Sapajua, Heguru, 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 Assure. Sabe prime dress, equipment Harvard and Netris, the Jewish issue, but I watch the forward and regional, and I watch the further. Pimount, brave, geograph, the chance, the root chance to be covered the ideas to which the bay power, no was in there. The Kunde there. Him and Oldred did a bebo chance cigarette. The Somina of a issue water in Nipsa. So, issue manes, he turned negative. Japatra is sendify, Gurunify Gordon is in the Batabe, Situ Dignity, he can issue of Hasayao, Sitiko issue in Nabu, that is a Padua, and Panda, who bad sleeps to have a reversion president, Yahundam Fakatia. Isn't it a national Somaina root Ganang Manushunda? He by my him, the name is Somauda, and then. It's a two-bread in the region, Gami Jung Legacy, Dong Pang Lai Fang Jib Junaga Sib, Ishura Sazina Juko, is a noble title, and then. Let's what he, Jabidi, of Konangwada, and Payanda, him better watch the Pimo read. Nung Somainasin, Bung Nurgerung, Nai Nurgerung, Basi Nurgerung, La Nurgerung, Gasibu Gerung Nung Batu Tuni Manusinde. Tu, Zaiba Gusungani Tadem, Zaiba Bungna Hayake, Zaiba Kintana and Nurangake, Babkamana Dong, Bekobo what I padded there, Gauzian, and the other. It is a Budua Manana, so may him, Manana, so farther the lake region, Nungzina Lagose, Sirzi Zanai, Dongo, Bebuhumau, Pidibuda. Come to preach the beam, Mana Nungzing Lagose Gotai, Banagunda, and then two practice the beam, Nailai, and then Songshara Selai by Apaya, Free by Aribo Gadan Zanum, La Pinchigande, Budangare. Sure, beyond them. So palm patiris division. Ini arabau sapsin sumaina sin. Mansia arabau arabau kep mohon menbau siget. Bema ande. Hibima we bima ande. Truzen navidin nung ni naidin ande. Nung ni naidin asir. Ayah. So bena hik for the region. Mikunung mitigen mana hamba hikebele buat. Ningza bidang, hidena badri jamegu badriya. Hantu kerenane, topusha kalamnane, gabnane, medaihenane, belihenane, prosadhenane, bibarhenane, pitai sinte kanane nung henane, nde. Kibe pawat thai, nung maku binai mende, nengare. Nung maku binai mende. Suk srijin, nanggu jeng namaba mense. Let's to bahavedation. Senau bidumanjang, and then Senau bidumanjang, Haprik Tastoret, Nunu Manango, Maku biduman, Senau biduman, let's super have a reason, Numitigune, Ninsinayene, and then Nisanau Bina, Gamba Kachilitis, Daikuno on Taiko Kulum, on Teno Bidal, Kimewa, Numitiada, on Teno Bidinama, Kim Saturday Star Watch, Edibidit. Zaiba jino murtinau bidung hani murtinau nung binau bidung keme doa nung mitiada nung binau bidung nama ampai da road start him anu pratikrit jini beba thotu selera gabang simohor lana gabang simohor ko jung puji bodeng bibodeng jiana jarjerau bo prakritiau hayau babu deyau babu dongphangau bo jerau bo subrika art jini be binai ni meaning ama hinde. So hey mana, dinin jirai nane, kosonani baba, undunani baba nang eko kepse baba gasa kanang goji nang mabinai man. Senau, mani takai, laciwa hayat ibiken, jeng bebe songsarau jenuh mena, erine biakai, kulunane. Ya gauni janai kogarnani baba, serkuba jeng nagiragi mana? Bikamit, uride, mami nengau. Mani takai, san sudupe dongo maba mense zezeng bideng.
So he be the what? जोङो बिनायनि जा जों बिदों जोंहा बै समा फैबाय मोननांगौआ जोंनो माखौ नांगौ बे नङा जाम्बि खादारा द वर्शिप आथुमसे ओंखामखौ जानो थाखाय जों बियाखै इसोरनाव नाथाय जोंनि आखलालाय बिदि जोंहा साख्रि नांगौ इसोरनाव बिदों बिनि थाखायसो जोंहा बेबायदि आरो आखला इसोर सिबिनाया नाथाय मिनिङा बे नङा होनदों जों जेरैखि साननानै सिबिया नाथाय सिबिनाय मिनिङा जे मा Let's what नों बेखौबो मिथिया सानदों खोमा मानि थाखाय नोंनो सिबिनाय आरो धोरोमखौ मानो होलांदों नोंनो होनदों आरो मानो होलांदों मानि थाखाय That churut him होलांनायखायसो जों रोंदों दा दिनैहाय जोंनो गुदिया ओंखाम जानो संनानै जानो फोरोंलांदों गोथांखौ गोमोन खालामनो फोरोंलांदों अर सुखांनो फोरोंलांदों गासिबो जों नेचार मावनाया गासिबो जोंखौ फोरोंलांनायखायसो जों रोंदों होमबा बे धोरोमखौबो सिबिनाया सोरबा फोरोंलांनो फोरोंलांखो मानो खिन्थाखो जों मानो सिबिनांखो केमे वाट जों बेखौ मिथिनांगोन जों सोंनांगोन जों रोंनांगोन मिथिनांगोन जों सोंथारनांगोन जों ओरैनो सिबिबा जानाय नङा बे होनदों Ashram Sabbehem what नाथाय नों गासिबो सोंथियाव नों आंखौ फुजिनायलाय नों आंखौ नागिरनायलाय आं दिनै फैदों बे गासैखौबो सोर होनदों आं दिनै फैदों होननाया इसोरा बुंदों इसोरा फैदों लेक्साबहाय आरो नों आंखौ गोबांसेयानो सोलेरावथ' सोलेर नों नागिरबाय नुबाय साखाराव गासिबो आत्मायावबो जे नों आंखौ नेयो नागिरो बेखौ जों मिथिगौ आंनि अनगा होनदों आरो इसोरा So behavior no what tradition and watch you बेफोर गासिबो नोङो साननो रोङाखैबाबो सोंनो रोङाखैबाबो लाबे द वाट दिनै आं ओरैबायदि सोंथिजों आरो आंनि रावजों नोंनि गोसोआव सोंथि आरो औ नंगौ दे नंगौखा बेबायदि सोंनाय आरो फिननायखौ नों गावनि गोसोजों मोनगोन आरो सोंगोन होनदों आरो गोथार साफाजिवा मानो सामबो गुड एडिट बेन आरो वाटसो नों आंखौ सिनाया फिसा होनदों इसोरा नों आंखौ सिनाया फिसा होनदों मानो होनदों नों आंखौ सिनाया फिसा होनदों खामबो रेड आं मिथिगौ नों आंखौ सिनाया गोथार साफाजिवा होमबा नों साख्रिनो वेट आं नोंखौ मानो सोंखो नों आंखौ सिनाया होनना नों आंखौ सिनाया होनना आं मानो सोंखो होनदों नों आंखौ सिनायोमोनब्ला अन्थाइखौ जों इसोर होनना खुलुमनाय नङामोन आरो जों मुर्तिखौ इसोर होनना खुलुमनाय नङामोन किमेवा जा समाव जों जाबायदि गेलेबोबाय इसोरखौ मोननो थाखाय दे बे दिनैनो थांबाय नाथाय so very the house बेबो मोनसे बाइकमोन नों बेखौ फुजिनानै आंखौ नागिरनांगौ होनना बेबो जोबबोबाय दे होनदों जोबबोबाय लाथि देबि जा मावदों बे मावनायनि खेलासै नाथाय आंनि बाइकआव आरो आंनि संसाराव आंनि जुगाव आरो जुग आं 33 कोटि सृष्टि खालामनायाव नोंसोर जा नुदों इसोर होनना सिबिदों इसोर होननानै नागिरदों बे नुवाथारि इसोरनि बाइकआव बे दिना जोबबाय बेखौ बुंदों गोथार साफाजिवा हे गुरु हे गुरु हे गुरु Savit hearts believing आरो नोंसोर बेखौनो मिथिहोदों आरो इसोरा आरो 33 कोटि गुरुआ दिनैहाय some pigs that the heart to read the membership that they get power reading बेयाव होनदों 33 कोटिखौ गसंनानै थानाय मुर्तिखौ अन्थाइखौ या 33 कोटि प्रकृतिखौ सिबिनो थाखाय आं नोंखौ फोरोङाखै खौ बुंदों आरो आं नोंखौ फोरोङाखै some pigs that the reading जों जेखौ नागिरदों होनदों आरो जों जेखौ नागिरदों जोंनि आत्माया इसोरजों बाइक होनाय दंखायो वादा होनाय दंखायो समाय खेरा लानाय दंखायो बै नोंनि आत्माजों आरो इसोरनि आत्माजों मिलन खालामनोसो आं नोंसोरखौ दिनै मानसि महर बाथौनि लेट्स से द मेबो वार्डन श्रेष्ठ मानसि खालामनोसो आं नोंसोरखौ बे गासिबो आकृतिखौ फोरोंदों बेखौ होनदों इसोर फामसो बाहेक अरेस गिभ द वे दिनै आं नोंसोरखौ बुङो होनदों आरो दिनै आं नोंसोरखौ बुङो रुस दे ब्रै जुगाव जेसेबां नोंसोर खुलुमबोदों थिगथ' रुइटामाउट याव होनदों जोङो बे संसाराव 33 कोटिजों मिलायनानै थानांगौनि आखल आखुखौ थाफानानै आखल आखुखौ जाहाथे बिसोरजों अरजाबथों आरो जों बिसोरनि फाव फेसनखौ रोंथों आरो बे संसाराव थांनानै थानो थाखाय जोंहा सोरजोंबा लोगो एकुवार्ड रिभेनुएशन जोंहा इसोरनि सृष्टिजों थाफानानै सोलिनांगौखौ आखलखौ फोरोंनोसो किमेदवाट
जों ब्रै जुगनि जेसेबां गुरुफोर आरो धोरोमफोर जों बेखौ माने सोलिबोनांगौ जादों होनदों गोथार साफा जिउआ Some behavior watch the film on the bed. ओमफ्राय आरो बेयाव बुंबावदों दिनै बाथियाव इसोरा बुंदों जे आं बुंदों लिन दाक्सा जिरिदों बे खुरिदों बे मोनब्रै जुगाव जेसेबां सोलिदों बेयाव आंखौ मोना होनदों औ फांसेखौ रिड अलरिडिनेसन बेयाव होनदों जे औ 33 कौटिजों आं सृष्टि खालामनाय मोनफ्रोमबो आंनि पावारखौ आंनि शक्तिखौ नोंसोरो सिनायदों आरो खुलुमदों बेखौ आं मानिदों होनदों नाथाय पेक्सादा हादरिडिनेसन आरोबाव मोनसे बाथौआ मोनसे गुन दंबावो आंनिसिम मोनहैनो थाखाय होनदों आंनिसिम मोनहैनो थाखाय आरो बे बाथौनि गुनखौ लाथिदिब नोंनि बाथि सोलेरखौ लानानै बाथि गुननि सोलेरखौ आरो आत्मा जोंथिखौ लानानै जा नोङो बुजिगोन आरो सोलिगोन आरो नों आंखौ गाबज्रिगोन अब्लासो आं नोंखौ आजावग्रोसो होनदों सोरखौ निराकार इसोरा होनदों इसोर माने Human should have a toleration. मोनफ्रोमबो धोरोमा बेखौनो बुंदों मोनफ्रोमबो धोरोमा मोनफ्रोमबो साफ्रोमबो गुरुआ निराकार इसोरखौ मोननोसो मोनफ्रोमबो धोरोमा बे गुदि मोनसेखौसो मोननो लामा दिन्थिदों इसोर आरो जों बे लास्टाव बे निराकार इसोरखौ जोंहा बाथौआव मोनखाथारनांगौ जायखौ नोङो दिनै सोलेर मोननानैबो मोननाया साबसिन आरो नों सोलेर गैयैयावबो नों आत्मा जानानैबो इसोरखौ मोनखानांगोन होमबासो नों गोथां इसोरा मालाबाबो जों थैनायखौ थैनाय बुङा जोङो बे संसारखौ आगारनानै थांनायखौ थैनाय होना जों जेला थैगोन माला इसोरनि संसारखौ गारनानै आत्मायाव जुदि गारनानै नरकाव थांगोन अब्लासो जों इसोरनि मुङाव थैनाय जागोन इसोरनि खोथायाव थैनाय जागोन जों मानो होनबा जों बे संसार इसोरा सोरजिनाय समायना संसारखौ जोंहा गाफिनो थाखाय जों मालाबाबो मोननाय नङा बे थैनाय होनो बेखौ गोथार साफा जिउआ सुप्रिम इमोशन आरो बे थवाद बे दिना बेनो सानदों बे दिना बेनो गोथाङाव थानांगौ आरो थैनांगौ मानो let you what the power इका वाटजों दिनै संसाराव बासिनो आरो लिसा वाट नों खोनाखादों सैथो आरो असैथो आरो नरक आरो सोरगो मोननै भाषा आरो मोननै जायगा दं होनदों Parts of the heaven do what shall be him outward reason. बेयाव होनदों इसोरा listen what it reason. नोंखौ गासैखौबो सायख'नानै फोसाबनानै नों समायना बाथियाव हाबगोन श्रेष्ठ मानसि जागोन he be what it is आं बेखौनो नोंखौ खालामदों सानदों Purpose in the hand outward जों जा जुगखौहाय जा जोंखौ बेंबोदों महाखाला बे जुगाव जों जिखि दाय मावाथों he be बे आंनि नोजोराव गैया होनदों इसोरा बे आंनि नोजोराव गैया गासिबो खेमा दं नाथाय दिनै आं फैनाय खुंनायाव श्रेष्ठ मानसि जानांगौ नों थार सानदों साफेरा थाच टेबले हिनो वर्शन हिमिदि बे बेखौ आरो बुंबावदों जे जोंनि आत्मानि गोसोनि भक्तिजों गोसोनि खुलुमनायजों लेभिटवा खुलुमनायनि लाभि वाट रिजमेबो वाटेड खुलुमनायजोंल' इसोर नङा फिसा बेयाव आंनि नोंनि एखौवादारि चेते जोंहा बेयाव इसोरनि होनाय बिबार इसोरनि होनाय गासिबो कर्मआ आखायाव दं आरो बे कर्मनि आखाइखौ जुदि कर्मनि आखाइसिनखौ नोङो लेथिदो आंनि मुंजों आरो आंनि कर्मजों आं होनाय जा कर्मजों फोसाबोबा नोंनि संसारा बे आंनि फुजा जायो होनदों आरो बे आंनि फुजा जायो होनदों इसोर बे नङा फुजाया जे आं सोरजिनायखौ खानानै नों आंनो ज्राव होबाय आं सोरजिनायखौ नोंनो आफा होननानै नों आंनो गारबाय बे फुजिनाय नङा फिसा बेखौलाय माखाय आं जायो नामा बेखौ जाया बे माखाय नोंखौहाय दुखु जायोबा बिबार जानानै नोंखौ बरायदों मिनिस्लुदों आरो नोंखौ सनमान होनो थाखायसो आं बेफोर गासिबो नोंनो होदों नों आं सोरजिनायखौ आंनो ज्राव गारोबा बे आंखौ फुजिनाय नङा मा जायो आंनि फुजिनाया नोंनो आं होखाजोबदों गासिबो गुरै खुगा गोसो साफा आरो लेक्सद फेस आरो समायना संसाराव गासिबजोंबो सोलिनायखाय कर्म बेसो आंनि फुजिनाय बेसो नोंनि बिबार बेसो नोंनि गासिबो आंनि सृष्टि आरो नोंनि बाथौनि जा नोंनि बिबार दं गुरै राव बेनो दा आंनि नोंनि होफिननाय आंनि जायबा भक्तिया बेखौ बुंदों गोथार साफा जिउआ Some behavior stage under western outwardism level होनदों आरो
साला संसाराव नोंनो नांगौ बायदिखौ मा मायाव नोंनो नांगौआव बाहायो बेबायदिनो नोंनि देहायाव बा थुथु देहायाव आंनि नांगौ बायदि गुना नोंनाव दं Let's see for heart आरो बे नांगौ गुना समायना लाथावना आरो नोंखौ बजबथावना नों बिदि जा आरो नों बिदि खाफिसा मानो होनबा Let's see the head outraged नोंखौ लेथ्रिनिफ्राय बोखांनानै आं नोंखौ दायाखै बेखौ होनदों नोंखौ जाबोरनिफ्राय बोखांनानै आं नोंनो महर होआखै Let's see the head आरो जि गारनायनिफ्राय नोंखौ बोखांनानै आं नोंनो जिउखौ होआखै Practice to do the enablement आंनि गोरबोनिफ्राय आंनि जिउनिफ्राय आरो आंनि आत्मानिफ्राय बख'नानै आं नोंनो सायहा होनानै आरो मोनसे महर आंनि मोनसे सायखंसो नों होनदों मानसिखौ Take it so have emotion and let it there and be burden touch your word बेखायनो नोंनावनो दं गासिबो मेहेर गोनां नों मानसि बुंबोदों नोंनि गुना आंखौ दिनै बे धरतीयाव होनदों साफे हेबौ नाथाय नों सोलायनांगौसिया बे नों सोलायनाया नोंनि गुन नों मोनफिनगोन बेखौ मानो होनब्ला बेखौ वार्डस आं बे संसाराव गासिबो नोंनो होदों संसार होदों फिसा होदों आरो नों साहारा होदों आरो आं नोंनि साहारा आरो बेंना दंबावो नोंनि सिलायाव बेखौ बुंदों सा क्रिप एट द हाउस एट द बेन आरो बेखौ जोंनाव अरायबो नांगौ दाल' नङा आत्मायावबो नांगौ जों थैनायनि उनावबो नांगौ मानो होनबा हि बे पावर इट रिजन बे जोंनि सोलेर सोरखौ होनदों आफाखौ होनदों जों बे जोंनि सोलेर बे जोंनि देहा बे जोंनि गासिबो मानो होनबा जोंबो बे संसाराव गावनि खुसियै उजियाखै गावनि रंजानाय गावनि गोसो मथे उजियाखै इसोरा जोंखौ हरदों जों उजिदों बे फोरोंदों जों सोलिदों जादों होनबा बेनि गावनि संसाराव गावनि न'आव जों जुदि बिनि अनजाथाव हाबाफारि मावोबासो जोंनि बे देहानि जों उजिनायनि गासिबो फिथाइ जों जायबो बियो जोंनो लुबैयो जों हास्थायो बेखौ गासिबो जोंहा मोननायनि बिफानि सायाव मोनथाया थायो माखौ होनदों जोंनि मानसिनि सोलिनायाव बेनो जाय फिसाया बांसिन अनजायो बिमा बिफाजों that's what माब्रै अनजायो बेलाय मानिबासो अनजायो दा let's see what harden बेखायनो जों मानसिया अनजानायनि गुन थानांगौ अननाया ओरैबायदि गिदिर थाथि बेहेन जेरावबो नागिरना मोना नों अनजायोबासो अनगोन आरो अनग्रायाबो जा अनजागोन बेखौ गावनि गासिबोखौ नोंनो गथायनाय जायो थिग इसोराबो जोंखौ बिदि माने let's see बेहेन संसारा बिनि नाथाय जों बिनि संसारा एसेबां गेलेयो जायो थायो जेबो जों बेखौ जे let's see what him गोसोयै जोङो बिनि नांगौ बायदि जों हाहोनो रोङा बिनो मा नांगौ खुसि जानो लुबैया खालि बिहा खुसि जों मोजां जायोबा जोंनि न'खर मोजां थायोबा जोंनि न'खरावहाय साफ्रोमबो मानसिया गुरैयै बाथ्रा बुङोबा नोंनि खुसियानो बिनि खुसि सोरखौ होनखो जोंनि साफ्रोमबो न'खराव सुख शान्ति आरो खुसियानो इसोरनि खुसि बेखौ नागिरो बिसो दा मानो होनबा let's say behave awarsion सोरबा न'खराव जुदि दावराव दावसि एना एनि जायोबा बेहा बिराद जेनो माने मोदायजों जेनो बियो बिराद दुखु जायो मानो होनबा हिपाक्रुजन जोंनि सासे न'खरानो सासे मानसि सासे फेमिलिनि न'खरानो बिनि न'खर जायो गोथार साफाजिवा बेखायनो मा होनदों आथिं behavioration and reason इसोरा गाव सोरजिनायखौ नोंनो गावनो होफिननायखौ फुजा होना मानिनाय होना फोथायनाय होना फोथायोब्ला होनदों न'खराव माबोरैहाय सोलिनांगौ गिदिर आरो उन्दै 33 खोथाव जेरै आङो 33 कौटियाव महर होनानै 108 कौटि गुन होदों बेबायदिनो गुनै नोंनि न'खराव सोलियोबासो बे आंनि होनाय गुन बे आंनि होनाय न'खर होननानै इसोरा रंजायो होनदों मानोना हेम अफ बारेशुट गेबन होनबा इसोरा होनदों आंनि पावारा आरो बांसिन जायो बेखौ बुंदों आंनि पावारा बांसिन जायो आरो आं बांसिन गोजोननाय मोनो बेखौ बुंदों गोथार साफाजिवा Sabihave outside him or reason. What he have the what is the picture region the back our region. बेयाव होनदों नों खुसि जागोन नों रंजागोन आंहा बोलो गोरा जागोन मानो होनबा दङ सोरबा थाट्टा होग्रा let's do what फेजेनग्रा बे मा never watch जायखौ नोंसोर फुजिदों मानो जेनखो खेबसा बाहादुर सेसु वाटेट नोंनि न'खराव नाय बिमा बिफा सानैया फिसाफोरा जुदि खुसि आरो गोजोन एकदम मानसि बायदि सोलिदोंबा बेसे गोग्गा जायो बे बिमा बिफाया रावखौबो राव फाट्टा गैया आंना फिसाफ्रा मोजांखा बेसे गोग्गा हेडसे हेब
जुदि let's say nobody बिमा बिफाफ्रा गोराबाबो फिसाफोरा जुदि एकदम जाबाना सोलिदों एकदम मालायजोंल' बेसे बिमा बिफाया खस्थ' आरो बेसे राहा गैयै जायो थ' इसोराबो बेनो आरो जों जुदि इसोरनि एकदम कर्म मानो होनबा रुला इसोरनासो दं मोदायना गैया बेलाय माखाय रंजाथों आं लांफागोन थैहोगोन जाहाथे नोरोग बिनि महाकालनि जायगाया नोरोग आरो बे नोरोगनि खामानिखौ बे जोंखौ फोरोङो गावहाबो मोनलांथों जोंखौ जाहाथे गावबो मोनलांगोन That's what him आरो बे थानायखायलाय आरो बे जोंखौ लांफानो नागिरनायखायलाय बे धोरोमखौ मानो गालांखो मोदायजों जाहाथे जों नोरोगाव दा थांथों बेखायनो बे धोरोमखौ गालांदों आरो बे धोरोमखौ फोरोंनो सोरखौ हरखो इसोरा सासे सायख'ना हरो संसाराव गुरु हिसाबै बे फोरोङो गोथार साफादिवा ओंखायनो हातसिलाव थामाउस आरो बुंदों he had power there stabinaw आरो बे जुगखौ सिनाय होनदों बे जुगखौ सिनाय होनदों फिन साथु elected the word reason मानो होनदों से जुगनिफ्राय 4 जुगनिसिम होनदों से जुगनिफ्राय 4 जुगसिम हम बे covered reason जा कर्मयै जों मावबोदों हिलि पावार जों बेखौ बिदाय होनानै जों मायाव हाबखो बाथियाव आरो होनदों so primary is the key to the way through नों बेखौबो बुथि नों बेखौबो सिनाय बे मोनब्रै जुगखौ सोर सलायगोन आरो बे 5 जुगखौ सोर सलायगोन बेखौ बुंदों 5 जुगखौ सोर सलायगोन तो next the behavior the what you do सोरगोखौ मोननोब्ला इसोरखौ सिनायनोब्ला जोङो 5 थथ्थनि आरो 5 खौ सोर सलायगोन आरो बे सोलायनाय हिसाबैसो जों थाङोब्लासो जों बिनाय से जुगनिफ्राय 4 जुगसिम जों जेसेबां बिबोदों नैबे बाया जोंनो होसिगोन इसोरा आरो बे होनायाव जोंहा 1निफ्राय 4 सिम बेसे पाप जाबोखो मा मावबोखो जों बुजियासै बेफोर गासैबो सोंनाय फिननायनि एन्सारखौ होजोबनानैसो जों बुजिजोबनानैसो जों इसोरखौ सिनायनानैसो लेट्स अबाउट दैट अलरेडी जों बाथौनि श्रेष्ठ मानसि जानो हागोन आरो गावखौ सोलायहोनो हागोन जों बुजिबासो आरो बे बुजिगोन माला नों बानि खोनानांगोन होनदों मानो होनबा इसोरा गावनि रहस्य बाथ्राखौ रहस्य संसारखौ सृष्टिखौ गाव खोथायाबालाय जों बोरै मिथिनो आरो जों खोनासङोबासो जों हमनो हागोन होनदों गोथार साफाजिवा होनदों लेफि हाउस एलिसफाइल थेरिबा वाट ट्रिजन ओमफ्राय बेयाव होनदों प्रकृति 33 कोटि इसोरा मानसिखौ आरोबाव साबायखर आरो जोबोद समायना होनबावदों मानोना जोंनि थ्रुयैनो 33 कोटि आरो मुक्ति मोनबाय होनदों मुक्ति मोनबाय लेट्स सी द हाउ बाथाइस आबिशन बेयाव मा होनदों सैथो जुगखौ फुजिना आंखौ फुजि होननानै आं मुक्ति खालामनाय जायाखै बियो होनदों माने जायाखै माने 33 कोटि लेट्स सी हाउ द सैथो जुगआ माबोरै फैयो हेबेद वाट फुजिनानै फैदों खुलुमनानै फैदों आरज गाबना फैदों लाभि पावर बे नङा बियो होनदों Thanks to the hidden way 33 कोटिखौ मानसि 33 कोटिखौ मानसियानो उद्धार खालामनानै इसोरनो गथायफिनहोदों फिनहोनांदों बिनिखायसो let's see what read the name आरोबाव मानसिखौ आरो साबायखर होदों होनदों 33 कोटिया माने माबोरै होदों हाबाद सासे बे मेवसोदो जोंथि मानसि होनदों जोंथि मानसि अलंबार समायना बिबार आरो प्रकृतिनि नों आंनि देहा होनदों People watching नोंनि सायख' नोंनि आथिं नोंनि आखाइ नोंनि मेगन let's step into what 33 कोटिखौ गथायनानै सासे मानसि जादों सासे महर लादों आरो बे महरजोंनो दिनैहाय आरो मुक्ति मोनबावबाय साबायखर नों मानसि होनदों प्रकृतिया गोथार साफाजिवा आरो प्रकृतिखौ होनदों प्रकृतिखौ जों मुक्ति खालामनायनि आगोल जों मा खालामखो टेक्स द वेट इसोरनि नामखौ लाग्रोदों जायखौखि इसोरा निराकार इसोरा हे गुरु गोथार साफाजिवा बेफोरखौ बे नामखौ लाग्रोनायनि उनाव जोंनि खुगायाव इसोरनि गोथार नामखौ लाग्रोनायनि उनावसो जों 33 कोटिखौ जोङो उद्धार खालामनो हादों येशु माबोरै उद्धार होनोबा माबोरै उद्धार लेट्स सी द हेवी द वर्सन दैट मे वाइ इदिबिक इसोरखौ सिबिनायाव जों गोबां बेसेजों गोरोन्थि मावदों बेखौ फोरमायना लादों बिबारा बुंदों दिनै इसोरखौ मानिनायाव आंखौ होनो नाङा आंहा आफानि खाथियाव फैनानै लेट्स सी अबा मोनसेखौ आं नोंनो महर होगोन बेखौल' नों होनो हायो बेबायदियै फाक्स द हिम आरो होना लेट्स सी हेव अ रेस्ट आरो प्रकृतिया बुंदों इसोरखौ गाबज्रिना दिनै बाथियाव
ना बिबार ना फिथाइ गासिबो जोंखौ होआलाबासिनो जोंखौ मुक्ति हो आरो how step begin आरो इसोरा जा बुंदों बेखौ नोंसोर मावनांगौ जोंखौ गथायालाबासिनो बेखौ गिबि प्रकृतिया बुंदों Ashram to make sahab anevoration tadi the word call दिनैहाय नोंसोरखौ होनदों ना जे दिनैहाय नोंसोरखौ फोथायहोनायाव आरो इसोरनि खाथियाव लांनायाव keep that truth the every reach बेयाव होनदों 33 कोटियानो साखि आरो 33 कोटिया नोंसोरखौ इसोर मोनहोनायाव गोबांसो बिसोरो हेल्प होदों मानसिखौ होनदों गोथार सफजियाव मानो दिनै होनदों हामबा फाबादरेम आंखौ नों दाखा इसोरा बोराबगोन हामा नङाबा नोंखौ आजावनाय नङा इसोरा बेबायदि माना खालामदों ओमफ्राय बेफोर साफ्रामबो बिसोर गावसोरखौ मा होयोबा मा दाय जायो मा खालामबा जोंहा मा दाय जायो बेफोरखौ गासिबो सिखार खालामनायखाय जों मिथिबाय जे सिखार लानायखाय जों मिथिबाय जे बिदिया दाय Let's see what बेफोर गासिबो सिखार लानायनि उनाव जों इसोरनिसिम बे खोथाखौ मिथिदों आंखौ फुजियोबा बिदि नङा नै बिदि होननानैसो मिथिदों गोथार सफजिवा ओंखायनो होनदों Hot pebbles बुजियोबा नों होनदों आरो बुजियोबा नों फिसा गोरलै नङा इसोरखौ मोननाया होनदों थाबसिन बेहिम आवार्ड हिला थाबसिन बेनावर जा जुगनिफ्राय जों सिबिबोदों बे मोनसे जुगनि थांबाय होनदों मोनब्रै जुगाव मोनसे जुगखौ होनबाय जे बे मोनब्रै जुगा थांबाय गथायैनो मोनसेयाव होनदों आरो सामफिकारिदों आरो वाचिदों गोरोन्थि खालामाबा फेलें खालामाबा जा बाथिनि सम इसोरखौ मोननो थाखाय नोंनो दिन होदों that you want नों बेजों थांसा होनदों बेखायनो मा होनदों let's reduction बिनि आवगोलनोसो प्रार्थना खालामनायनि आवगोलनो बेफोर गासैखौ बुजिनानै मिथिनानै लाग्रोथों ओमफ्राय इसोरनो गथायनो रोंथों बेखायनो बे सोदोबखौ बुंग्रोनाय जादों नों बिनायनि आवगोलनो ना गोथार सफजुआ अब्ला नोङो होनदो दिनै आफा ना आइ आफा इसोर गुरु जोंनि सोलिनाय आगान जोंनि राव फाव जेरै नोंनो नांगौ बे बाथियाव नोंनो गथायो इसोर बिदियै बेनिफ्राय जों लेट्स मोर्स जोंनो गासिबो दंनाय मानि जों बियाबाबो नों होखाबाय आफा हिबा वार्ड सुदो आरो जोंनि नांगौखौ नों होनो थाखाय दिनै फैदोंबा लेट्स वार्ड समायना नों लुबैनाय बायदि नों जोंखौ बानायदो आफा बेबायदियै हाथि फिडुवसन आरो जोंहा मोनब्रै दिसायाव आरो गोजौ आरो गाहाय गासैखौबो साखि लानानै जिखि कर्मआनो जाया नोंनि लुबैनाय बायदि आरो जोंनि साननाय बायदि जायो बेबायदियै आरो हातसिदा फेभरेट रुइस्टन बे संसारा गिलु बालुब्लाबो नोंनि खाथियाव गसंदों आफा नों नायख्लेङा लाबा नोङो लाथिवदो नोजोर होयो जोंनि न'खरखौ आंखौ आरो गासिबो समावबो यसु बेबायदि आरो he with the word student फेभरेट आरो मालाबाबो नोंनि गोरोन्थि नों दुखु मोननाय दा मावफ्रांथों आफा अरायबो नों थायो जोंजों बिदियै how about power reason आरो बुङो एलहेबदोज दिनै आं नोंनि खाथियाव फैबाय आं मिथिबाय आंनि न'खरा खोनायाखै मिथियाखै आफा नों नायहरो बेखौबो ना बिदियै आरो साबिद हावरिद जा दिनानो फैयाथों जिखि दिनानो फैयाथों गिलौ आरो समानो फैयाथों आफा नों दं जों गैया नों दं जेला बिदियै ना गोथार सफजुआ He mounts the heat and the bundle water that with the washer region. And Helena, गावजों लोगोसे गासैखौबो गथायो दे ओमफ्राय फार्स्टआवहाय हे गुरु गोथार सफजुआ फामिनिम दासो सामरि दा अया फाइसर गुरु होननानै दे नोंसोरनि गाबा गावैहाय आरो प्रार्थना खालामो इसोरनिसिम Guru permission to test the forming the summary the way of Shivo Sava season. Over how many with red lips take shred with bomber decreed in the Maple season. Over hot step heavy the dragon and about the pick of this decreed the issue. Him always take him and the water. Lift house the fishes by farming with the cold region. Let's the water he with the to issue. Remember Howard, left it to watch the of Howard then, left it to watch the fish with the mouth that it raised they watched this to be Babotian.
Yamaha Satya is to worship this Babama war religion. Oh, by Yahama will be heed well against the leader. That you are and I follow the myths of watch, the baked and the watch the days, the bay forward in the emotion. Oh, by Yahama will be attached religion. When I watch the he's to become a retarded religion, and I want to read the book of it and what returned to watch which that the video should be over what a nation. And I have a day to he live out station. Come the dreader favor meet, and he went tropical watch and every been the words then, and every children day forward issue. He behave with giant, and a dick to watch station, and I watch this. The mouth of pile, and out station. And I have poverty to live off teacher, and I have to become a reader, and I watch this too. Pemba, I go under, but in a calendar. Oh, I go to Southern freedom. I did have a war. Let's step a whole bar dress and live on, picketing what children. He then bought outstage, left the cut to divorce them. Here Mount Pashatao, the bikini and the bit station. I lifted a poultry data, if I watched them if you could test do it. Here mean 50 comedy reach that you wouldn't have the board, and it was the comedy dice they used to. Oh, had step heavy to Latin, or the best and the manager counted the bars did his to use the medal, and I have the arts did his to. Oh, my start with a have, and I watch out to the bed forward the beam. I never tried never to watch the beginning with a watching. I behave in malfied, let you down find the memo trust. I got what time I'm about to read now. Thoughts the backing of the bear friend in the wee wild leader, and of the first stairs to Easter. God's the he bam, and I have it to cold tragedy, and the rest is to become what he came, and he fit harsh to read, let it book out to beg for it, let watch the tour at that house reading, and I have arrested, oh what traffic is, by a hammer worse than, oh my half a car reader, oh me at a fox to watch there, and I'm going to test it, to read the hasty, to back up for. Guitars of a jua, guitars of a jua, guitars of a jua, Hegadu, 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 Kunare. Kim dies to Fisha, Radana, Saridin, Tepitu, Patria, Freedom. Tamitu Watu, Claire. Yonderaya, Nine, Dengana, Nine, Hum secure, poverty, drift. जों थ' सिनायो जों थ' मिथियो बे संसारखौ आफाया सोरजिदों होनना हामें थोबत आरो जों बे आफानि सोरजिनायखौ जोंनि मेगनजों नुबाय assured come the bed sure habitu treden बेखायनो होनदों आफा जेथिदा सोरजिगिरि होनदों जायखौ जाय सोरजियो बे सोरजिनायखौ जों आफा बुंना बुंनांदों बा बांथापे हेदोबो थोलिबोदु आरो दा नोंसोरो आफानि सोरजिनाय महराव गेलेबाय दा होनदों आरो आइ माहाया नोंसोरो आफानि सोरजिनाय नक्सायाव गेलेबाय दा होनदों come over rest elevation जों गेलेबाय जेला होनदों जों गेलेबाय जेला बे गेलेनानै जोबाखै जोंहा बेखौ बुंदों जोबाखै जोंहा come at the head for readiness to win दिनै आं बे संसाराव आइ महराव मानो फैदों होनदों आरो Bombo to bear and a what to do. Apaya जोंनो माबा मोनसे होनो फैदों आरो आं नोंसोर साफ्रोमबो फिसाफोरखौ जथायनानै बुथुमनानै आफानाव आजावनो थाखाय आं नोंसोरखौ लाफादों बुंदों आरो आइया फैबाय had to do it एबे वार्डन दिनै आइनि फैनाय लेक्सरदों मिनिङानो बेनो होनदों दिनै आइया फैनाय खोथायानो बेनो मिनिङानो बेनो खामानियानो बेनो come what through नोंसोर नागिरदों नोंसोर गाबदों गाबख्रावदों आफाखौ नागिरदों फिखुमादों नागिरब्लाबो थिसुबे मोनदों दा नों होनदों मोनदों ना नों होनदों हाबे सुबेदों आरो नों मिथिगौ मा नागिरदों आफानि खाथियाव मा बिदों नों खब्बाय थारवे इसोरा होखानाय आथुमसे माइरंनि थाखाय जों खुलुमाखै बियाखै जों बेनाव बेखौ बियाखै नों खुलुमनायनि जा नों बाथ्रा बुंदों बेलाय नोंगौ नोंनि जा बुंनाय बायदिबा
नाथाय मिनिङा बे नङा होनदों so behave out खोथा होलांनाय बायदि इसोरा होनदों आफा इसोरा खोथा होलांनाय बायदि have you teach नों बावबाय फिसा नों मिथिया दिनै आं बिमा आं खोनादों नोंखौ लाफानानै बिनाय he behold order आरो बे बाथ्राखौ सुफुंनो थाखाय नोंनो होनो थाखाय he about reason आरो आंखौ बुंदों होनदों आफाया आंखौ बुंदों इसोरा आंखौ बुंदों दे जा समा let's see what the खोथा होनाय बायदियै he made a version साफ्रोमबो आंनि सोरजिनाय फिसाफोरनो होनो फैबाय आं बुथुमदो दे फिसाखौ होनदों आइखौ माहा आइखौ fix the him आरो बे संसाराव बे धरतीयाव बे हायाव अरायबो आइया थाखादों एखायनो नों आइया थाखानायलाय शुद्ध बिगदाव the great आरो origin सृष्टियावबो आइ आफानि सोदोबा आइ आफानि सोमोन्दो आइ आफानि मुङा आरो आइ आफानि गुना दंखायो सृष्टिनिफ्रायनो होनदों Don't accept behavior. It is evident. ओमफ्राय इसोरनि सृष्टिखौ खालामनायाव इसोरनि सृष्टिखौ नक्साखौ होनो थाखाय महर होनो थाखाय आइ आरो आफाया जथायनानै लोगो नांनानै बे संसारखौ महर होदों बेखौ बुंदों Fax the him hours दिनै आइ आरो आफाया जमा जानानै लोगो हमनानै elect him मा खालामनो नागिरदों होनदों मा खालामनो नागिरदों नोंनि थाखाय होनदों मानसिखौ नोंनि थाखाय So behave a wash आरो आफाया इसोरा आरो आंखौ मानो खिन्थाफिनदों दे बुथुमदो दे फिसाफोरखौ बुथुमदो दे होनदों इसोरा आइखौ ओमफ्राय थापो वास निश्चिदों बेखायनो आं नोंसोरखौ बुथुमदों बिदि होनदों बेखायनो आं नोंसोरखौ बुथुमदों लस behave आरो आफाया मा होनदों मिथिगौ होनदों आइया आरो आफाया मा होनदों मिथिगौ होनदों he paid words आरो बुं होनदों बे फिसाफोर साफ्रोमबोखौ आखाइखौ आजावनो खिथा होनदों आजावनो खिथा आखाइ फोलावना आखाइखौ गुवार खालामना आजावदो दे आखाइ मोननैखौबो होनदों आफाया होनदों जा इसोरा थिननाय बेखौ आफाया खिन्थादों जोंनो बेखौ आइया खिन्थादों आफाया जा जोंखौ फोरोंदों आफाया जा होनो नागिरदों बेखौ आइया खिन्थादों खोथासाफोर जुआ फेमसादा हट रिजन जोङो आखाइखौ फुहारनानै आजावोब्ला let you want the big of our watch जों आजावखांनायनि उनाव आजावोब्लासो जों मोनगोन आरो बे आजावोब्ला जों मोनोब्ला नायदो नों मा दं रहस्यआ मा दं बियो आरो बे last the word and the breeze in the man आरो बे मोननायजों जे मा मोनगोन नों होनदों बे आखाइ आजावनानै मोननायजों जे मा मोनगोन नों let you have in होमबासो नों मिथिगोन गोजोननाया बेसो इसोरखौ नागिरनाया गोजोननाया बेसो फार्स्ट द हेभ द वाश एबा वाट नों मिथिगौ ना इसोरखौ मोननानै गोजोननाया माबायदि बुंनो लिरदों नों मिथिगौ ना इसोरखौ मोननानै गोजोननाया जे माबायदि दाक्सरे इबेबा वाट नों खालि बेखौल' बुङो जे उदै सानानै एसे सान्थि मोनबाय बेल' गोजोननायखौ मिथिगौ नोंसोरो बिनि गोजोननायखौ बिदि सागानानै जा गोजोनदों बेखौल'सो मोनदों नों देहायाव खर' सानानै मुलि जायोबा एसे सागायो बिनि गोजोननायखौल'सो मोनदों नों बेखौल' मिथियो नों फिसा नाथाय आत्मा आरो इसोरजों मिलन जानायखौ बिनि गोजोननायखौ नों मोनाखै बेखायनो मिथिया जे नों इसोरनि अननाय आरो नोंनि मोनफिननाया माबायदि बेखौ बुंदों सफ्रे हेबा बरसोदों जोंखौ आखाइ फुवारनानै जा आजावनो होदों लेट्स दे बे वार्डजों आरो बे मोनना बे आजावनानै जों मोनगोना अमर जुगनि लेट्स दे मोनसे गोनां फिथाइ फिसा होनदों फिमा वार्डस आरो बेयावनो हाबजोबनानै दं गासिबो रहस्यआ होनदों नों आजावनानै लाग्रोलायसान होनदों नों आजावनानै लाग्रोलायसान मिथिगोन ना नों मा बियो होनदों टपेचे केहेमेन आथुरविश मानो आजावनो बे आखाइजों मानो आजावनो फिसा बे आखाइखौनो फोलाव नों आंखौ खुलुमदों बे आखाइखौनो फोलाव नों आंखौ नागिरदों आरो बे आखाइजोंनो नों आंखौ नागिरनानै बोलि होदों बेखायनो आं गिबियाव नोंनि आखाइखौ फुवार होग्रोदों आं नोंनो नांगौ होनदों नोंनो बे आखाइखौ फुवारनानै आं जेला होगोन नोंनो अब्ला नों मिथिगोन नों मा दाय मावखो नों मा अबेनिफ्राय फैदों अबेयाव थांफिननांगौ आरो नोंनो नों सोर आरो नोंनि गुदियासो लेट्स से फर हार्ट टु गेट ए ब्रेडन जों जोनोम जाबाल' जाया
जों महर लाना बे संसाराव जोनोम लाबाल' जाया जों इसोर होना खुलुमबाल' जाया दिनै नोंसोर बेखौ गासिबो मिथिनांगोन अब्लासो नों श्रेष्ठ मानसि जागोन श्रेष्ठ मानसि जायोब्लासो अमर जुग आरो सैथो जुगखौ नों मिथिगोन हेमेबो वार्स आरो नोंनो बेखौ नांखागौ मानो होनबा नों थैनानै जेरावबो थाया बेयावनो थाफिननांगौमोन होनबा गुबुन जाना मानो थानो नोंलाय नोंनि संसार नों थाफिन नोंनि न'खर नों थाफिन बे नोंनिनोखा थ' बे संसाराव थाथावना आं समायना नोंखौ बानायदों सानदों मानोना फेंसादा आद्रेसा नुवाथारियावबो इसोरनि जुग सोलिसिगोन आरो साखारावबो इसोरनि जुग सोलिसिगोन अब्ला नों मायाव थागोन बे नोंनिनोखाबा आरो नों जुदि गुबुन थायो नों दिनै जुदि गुबुन जायोबा गुबुना मा इसोरखौ जाय सिनाया इसोरनि बारिगा आरो इसोरा जुदि लाखिदों नोंखौ गनायाबा नों गुबुन जाबाय दा आरो बे गुबुन होननायनि सोदोबनि जायगायानो गैया इसोरनाव बे गुबुन होननायनि सोदोबनि जायगायानो जाबाय नोरो बेखायनो होनदों बे लास्टावहाय बिजिरनायाव होनदों दा बिजिरनाय सम फैगोन जेसेबां टाइमाव मानोथो नोंखौलाय हाजार बार गुरुफोरा मोनफ्रोमबो धोरोमाव दाय दामाव पाप दामाव मानो बुंनाय फैगोन सानसे बिजिरनो बेखायनो नोंखौ बुंखादों आरो बिजिरनायाव सानदे हेबो दरास्ते दे हेबो वासन नों फेल जागोन ना पास जागोन हाबचे बे कमरेज नों मिथिया सानदों थ' बेखायनो होनदों he come on board reason जोंहा जोंनि जिबनाव बे दिनखौ मोनदों जोबोद समायना जों गावखौनो गोग्गा खालामसै आं समायना होननानै मानो कमरेज I live with the wife the baby worship have a what Christian मानो होनबा बे दिनखौ थ' फैसा खालामनायगिरिफोराबो महराव मोनासै नोंसोर दिनै मोनदों होनदों थापसे केबेदरेसन नोङो बे बाइकखौ बे बाथ्राखौ बे सोदोबखौ जोनोम नों गोसोखांगोन मिथिगोन औ थारैनो नोंमारगौ होनना गोथार साफा जिउआ एखायमानदों His house came the war free जों जेसेबां गिदिरानो जाथों जेसेबां फैसायानो थायाथों जों सोरनिबा सासेनि आन्दाराव थानांगौ सोर बेलाय इसोरनि आन्दाराव जों अरायबो उन्दै गोरलै मानो होनबा जों माखाय इसोरनि अनगा जोंहा जेबो गैया गाबगोन जों इसोरनि खाथियावसो मोदै हुगारजों जों इसोरनि खाथियावसो सुखु दुखु फोरमायगोन जों इसोरनि खाथियावसो सायथ' जों मानसिजों फोरमायदा फोरमाय नाथाय जोंहा लोगोरिया इसोरासो थ' इसोरनि लोगोरि इसोरानो गासिबो बा नोंनो मा नांगौ बेखौ होखादों बिनियावबो होदों जों बिनो रोंबाखै मिथियाखैबो बुजियाखैमोन जोंनो दै नांगौ गांगोन लोंगोन बे फिसाया आं महर होयोबा बिनो जोंनो आवगोलनो दै होखादों ओंखाम जागोन बियो उखैगोन महर लायोबा जोंनो आयानो माइरं जाना होदों बिराद गिदिर काहानि दं बे माइरं आरो माइया नाथाय जों ओरै लाग्रोनायाव जा नोंखौ आजावनानै लाग्रो होनदों बेयाव जों गासिबो बे रहस्यखौ मिथिगोन जेसेबां बानि आरो रहस्य मिथिगोन एसेबां पावारफुल जागोन नों सैथो जुगनि मानसि जागोन अब्लासो जाय मानसिया खोनायाखै बानि एसेबो मिथियाखै औ आत्मायाव नेहैगोन बियो मानो होनबा आत्मायाव इसोरनि दुनियासो जागोन गोथार साफा जिउआ खामसे बेहेब आरो जों बेखौ होनदों जे let's see the how for time about what shouldn't बै जुगाव बै मोनब्रै जुगाव इसोर नागिर नाथाय दिनै बे लास्ट जुग बाथौआव नों इसोरखौ सिनायथारनाया बे नोंनि उजिनायनि फिथाइ बियो गोथार साफा जिउआ let's see the how every word hidden at region ओमफ्राय बेयाव होनदों दिनैहाय that's what they hid the words the साफ्रोमखौबो नोंसोरखौ साफ्रोमखौ मानसिखौ होनदों मानसि माहारिखौ let's see the baby word धर्म बेथार आं दिनै धोरोम होननानै नोंसोरखौ धोरोमाव लेसेदि हाबनाय धोरोम लानाय बे नङा आं मानसिनि धोरोमखौ फोरोंनो फैदों मानसिनि सिबिनाय धोरोमखौ फैदों आत्मानि इसोरखौ नागिरनाय धोरोमखौ फोरोंनो फैदों हाबसिलेफिम आरो जों बे संसाराव अमर जानानै थांना थानायनि फिथाइखौ नोंखौ फोरोंनो फैदों गोथार साफा जिउआ हे गुरु येशु Touch the hymn outstretched above trident and works the peace याव होनदों इसोरा समायना जोंनि रुखुजा इसोरा जोंनो मेहनत होदों अननानै बानायदों सोरजिदों हालाफाव जों बे महरखौ अरायबो मानसि इसोरा जोंनो जाहोदों बेखौ गासैबो रंजानानै खुसिनानै लानायासो जोंहा बे जोनोमनि फायदा जोनोमनि लाब बियो बेखौ बुंदों गोथार इसोर आफा जिउआ फिक्साता हार्स टु पेकेट आरो
थार इसोरनि राखा जों बे संसारखौ सोरजिनाय आरो जोंखौ महर होनाय आफाया जानानै गारनानै आंखौ तपस्या खालाम लाद्रा लुद्रा जानानै साधु बायदि था बेखौ मालाबा फोरोङाखै बे नंखायानोखा जुदि हास्थायनाय मोनसे दं मानसिया इसोरखौ मारै मोनगोन हास्थायनाय बे हास्थायनाया बांसिन इसोरखौ थार इसोरखौ मोननायनिफ्राय बे शिवनि भक्ति महादेवनि भक्ति बे गासिबो प्रकृतिनि भक्तिया ओरैबायदि फाग्ला जायो मानसिया मोननो हास्थायसिगारो मानो होनबा बेयाव पावार जाया पावार माने मोनसे लब थायो आं बिदि जाथों आं ओरैबायदि हास्थायबा आंखौ ओरैबायदि अनगोन नैबे बिराद अनजानो हास्थायनाया थायो बिदियाव तेसिबेहेम जेला नों मानो होनबा बेयाव आद्रा एसे मोनबावगोन खोमा एसे जाबावगोन खोमा आं ओरैबायदि भक्ति खालामबा ओजों गावखौ बावसिगोन माबायदि भक्ति खालामो जे गावहा जे लेक्स वार्ड ट्रेडिम आउटवार्डेशन गावनि महरानो गोमालांजोबसिगोन बिसोरखौ खुसि खालामनायावनो नैबे मानसि रुपा गावखौ गोमाहोजोबो होनदों गोथार साफा जिउआ अब्ला मा होनदों स' बेहेव दर्शन जायबा पावारजों उजिदों जों मानसिया जायबा साननि अखाफोरनि अलंबारि हा आरो दै गासिबो प्रकृति साकारजों जों मानसि रुपा उजिदों बे मानसि रुपा थार इसोरखौ मोनोब्ला गावखौसो साकार खालामो गावसो गियानि जायो गावसो लेक्स वेट अनोवेशन आरो गावहा पावारफुल जायो आरो बे पावारफुलजों इसोरनि गावहा एकदम लेक्स जायो समायना मानसि जानानै बे हाबाफारि मावो बेसो साकार बिसो मोजां इसोर आरो जोंखौ बेखौसो जानो होयो इसोरा गोथार साफा जिउआ अबा होनदों some out आरो pain words still cried about it pretty mad याव होनदों आरो चा नङा बे होनदों नङा मानो होनबा खेमस्ट what region नों सान नों अलंबार नों गासिबो नों दै जोंथि नोङो खेमसाथाव वाट तपस्या थानानै मानसिनि जा इसोरनि रंजानायखौ आरो गासिबोखौ त्याग खालामनो नों साधु जानांगौ आं बेखौ होआ बे आंनि नङा बियो तेसिबेहेम आवार्स बे संसारा बिबार फिथाइ गासिबो नोंनि आंगो बानायनानै लोगो खालामनानै समायना संसाराव समायना कर्म खुगाराव थाबाय गिदिं आउटसिले बिग आनवा खुसि आरो फुर्तियै बे आं होनाय नोंनि जिबना बेसो होनदों गोथार साफा जिउआ स' बेहेव अदरवाइसन आरो वार्डजों आरो गोरोंजों गोग्गाजों आरो गुरैजों लेट्स बेहेव जोंहा खुगा दं रायलायनांगौ गोदैयै गोसो दं साफायै दिमाग दं आरो गोथारै नै बिदियैसो जोंहा लेक्सटरि सान आरो अखाफोरनि पावार बायदियै जों मानसिया गसंनानै संसाराव सोलिनांगौ बे आं होनाय जिउ होनदों आरो इसोरा गोथार साफा जिउआ He above him under the statue of the tree, what have you said came over what reason and what have brigaded बेयाव होनदों आरो मानसिनि इसोरखौ हास्थायनायनि जा नुनाय नुथि फामोबो वाइट बेयावबो बिजिरदों इसोरा हिभारास ट्रिफा द मेन्स द रिच and above फ्राजुनिबे नों बेबायदि महर लायोबा नों आंनिसिम फैया बेखौ आं डाइरेक्ट बुंखानांगोन होनदों आरो इसोरा मानो होनबा आंखौसो नागिरदों नालाय बेखौ बुंदों आरो Set out it is दिनैहाय नोङो साधु जानानै सन्यासि जानानै हेपे बसर तपस्या थानानै जुदि खानाय लेद्रा खालामनानै नों गासिबो गावनि महरखौ गारजोबनानै मोननाय महर बरदानजों मोननाय महरखौ गारजोबनानै slave of trudge became नों आत्मानि थाखायल' तपस्या थाबा जाया नों आत्मायाव मोननोबा देहायावबो मोनखानांगोन होमबासो नों बै आत्माखौ मिथिगोन बेखौ होनदों नों साकार मानसि जानानै साकार मानसियाव इसोरनि लामाखौ सिनायनांगोन अब्लासो नों आत्माया मुक्ति जागोन जुदि गोथाङावनो नों जुदि इसोरनि लामाखौ सिनायाबा नों थैनानै सिनायगोन सिनाया बेखायनो नों गोथाङाव समायना मानसि आरो समायना गोथां मानसियावनो नोङो समायना इसोरनि लामाखौ पाप आरो पुण्यखौ मिथिनांगोन नों गोथाङाव मिथियोबासो आत्माया बिजिरनो हागोन दा नों गोथाङावनो जेबो मिथियाबा बे खोमसि आत्माया मा मिथिबावखो जोंखौ सुबिनायखौ इसोरखौ मानिनाया बेनो जे जोंहा देहायाव सोरां मोननानै आत्माखौबो जोंहा सोराङाव मोनहैनांगौ बिनिखायसो जों गोथाङाव इसोरखौ मानिदों थैनानै नङा होनदों गोथार साफा जिउआ हे गुरु एशु how may have searched I left about the sin about what had it read it बेखायनो मा होनदों जे but shot let's do outside from bridge बेयाव होनदों आरोबाव नोंगौ होनदों नुवाथारि इसोरखौ नों हास्थायनानै जुदि नागिरोब्ला होनदों थेव
बाथ्रायाव बेहाय आवाद गोबांसि गोरोन्थि जालांनो हागौ जुदि लाहासुद आमोरिदों जुदि आखाइ हमग्राया सैथोयै हमलाङाबा हमनानै बोलाङाबा बेखौ होनदों आरो मानो होनबा तेचुवादा निराखार जों ओरैनो मोनखाया बेयाव मोनोबा बेयाव फुजियोबा मोनगोन खोमा बैयाव खुलुमोबा मोनगोन खोमा बे हिसाबैब्ला बिदि होनदों आरो गोथार साफाजिवा खामानो Sami bahaut edirisedan awat haibada appreciated ओमफ्राय होनदों निराकार इसोरा दिनैहाय फिबरजों जों दिनै इसोरखौ मिथिनो हाबनायाव इसोरखौ मिथिनो लुबैनायाव जों इसोरखौ मानिनायाव जोंहा बे जुगखौ ओरैनो मिथिखानांसिगौ जों साफ्रोमबोआ जों सैथो जुगाव हाबबाय जों सैथो मावनांसिगौ जों सैथो खालामनांसिगौ इसोरा मा बुंदों जों बिदिनो कर्मयै खालामनांसिगोन होमबासो जों दावगालांगोन आगोल फैगोनाव बेखौ आरो गोथार साफाजिवा हेबेट वाच मानो बेखौ बुंदों होनोब्ला लेट्स यू वाटर आरोबाव 4 जुगनिफ्राय 5 जुग हानाय बे 6 जुग गैया बेयाव होनदों 6 जुग गैया बेयाव नोंखौ सुद्रायफिननो थाखाय 5 जुगानो मोननांगौ लानांगौ फैनांगौ फैफिननांगौ बुजिनांगौ आरो नों थाफिननांगौ जाफिननांगौ बेनो होनदों आरो बेखौनो लास्ट होनदों have a watch बेखायनो साफ्रोमबोखौ बैसोर होनदों he live in our highest ever the what among water freedom बोथोर होदों आं दिन होदों आं सम होदों आं दे नाजा बुजि मिथि सुद्राय आरो फोथार गावखौ गाव बिदि होनदों गोथार इसोर आफा जिवा हे गुरु इसु दे हामा अच्छे देखे फरायदोना फरायदों दे होनबा नेम खालामदों आरोना बिलाइ गांबा हाथुमसे माइरं गरबा अय आफा इसोर गुरु होनना बिथिं होनदों हायाव हे गुरु Someone said of a former nation had to be founded with the word region yang hoन्दों आरो जेनेबा आंखौ मानियोबा आंखौ फोथायोबा होन्दों आरो he made the word to the region the word to make people the word present yang होन्दों बाइखो आरो इसोरनि रावै लिसने पिटुवा आरो गासैबो बाइखोखौ सोलियोबा जोंथ' आखौ इसोरनि बाइखोखौथ' आवगोलनिफ्रायनो सोलिबोखादों ओंखाम संनानै जादों गासैबो जोङो मानसि महराव जा सोलिबोदों बे इसोरनिनो थिननाय जों बेखौल' रोंदों बे इसोरनि पियर जा बाइखो सोलिनांगौ इसोरनि नेम निथिया इसोरनि खान्थि होनोबा बे जों संनाय जावनाय उन्दुनाय बेखौल' रोंदों जों बेखौल' बाहायदों बाकिया जोंनि आखाइनि हाबाफारि नोजोरनि हाबाफारि खर'नि हाबाफारि आथिंनि हाबाफारि जेबो जों बेखौ मावनो रोङाखै जोंहा बे आन्दोआव गासिबो निराकाराव फाब जाजोबदों बियो बेखौ बुंदों आरो मानो थानसेते बेहेभियर वार्स जों इसोरनि गोहोगोरा मानसि मानो माखौ होनदों आं गोहोगोरा जों इसोरनि श्रेष्ठ फिसा जों इसोरनि निराकार इसोरनि जों श्रेष्ठ फिसा जों गोजोनबानो बे गोजोन जाहैयो नालाय आरो बे गाहायाव मोनसे मानो मासे ना सासे इदि आरो ना मानो मासेबो जायो सासेबो जायो बियो मोदाय बियो अनेकथा रूप लायो बियो बेखायनो होनदों मासे सासे दक्सारे बेहेभ बियो दंखायो बे धरथियाव जोंखौ नोरोगाव लांनो थाखाय बेखौ होनदों आरो ओमफ्राय दा दिनै मा होनदों सारफाजिवा let's see how happen or what होनदों आरो आफाया दिनै होनदों दिनै नोंसोरो आंखौ मानिदोंब्ला आंनि बाइखोजों सोलिदोंबा आरो खोथा आरो इसोर गोसोआव इसोरखौ लेक्सारनि जायगा होदोंब्ला सिया नों बे सोदोबखौ अरायबो गोसोआव ला सोरगोआनो नोरोगनि खोथाखौ होनदों आरो इसोर मानो होनबा जों paid for precisely to become the great original freedom नोंसोरखौ होनदों आरो धोरोमाव नोंसोरखौ let's meet you the rest नोरोगनि आरो सोरगोनि लामाखौ मालाबाबो नोंसोरखौ फोरोङाखै होनदों आरो धोरोमनि बेलायाव धोरोमखौ नोङो माबोरै मानसिजों मानसि ओरैनो मा होनो खासा खावरानदों आरोना खासा खावरान नोंखौ फोरोंदोंबा माबा मोनसे नाथाय होनदों साम थिखेरेदा वाच जोंहा धोरोमनि बेला धोरोम होनोबा माखौ होनो जोंहा इसोरनि हाबाफारिनि थिननाय बाइखोखौ मानिजोबनायखौनो जोंहा धोरोम होननानै बुङो मानसिनि साखा रावाव तो होनदों जे साखा राव बायदियै मानसिनि साखा राव बायदियै नों जुदि धोरोमखौ आंनि धोरोमखौ मावदोंब्ला नों आंनि धोरोमखौ फोथायदोंबा इसोरा बुंदों
the next behavior the word is nebin and the word rhythm. Nung surga are neragni ketako mitinane nangangku mani amblasif dengar. Mana nung ne jadi neragkau kesekangaba nang rong komau ne gigan. Beku dengar. Ekai nung be mannai sedapko गोसोआव लानानैसो नों आंखौ फोथाय नों आंजों सोलि आरो नोंनि संसाराव सोलि नों बेखौ गोसोआव ला होनदों माने नों नोरखौ गोसोखाङोबा नोङो दायखौ मावनो बावगोन माने मावनो गिगोन आरो सोरगोखौ गोसोखाङोबा नों गावखौनो सैथोआव लांगोन Ashram when action behave out it is an ओमफ्राय होनदों let's the house जोङो जुदि गियान लानोबा होनदों जों जुदि मानसिया गियान लानोबा सोरगो आरो नरकनि हाबाफारिया सोरगो आरो नरकनि लेट्स सी द हेबिट बे सिमायाव थानानैसो जोङो धोरोम आरो कर्मखौ मावनांगौ होमबासो जों गावखौ सुना लाबाय थानांगोन नों बे नङा सोरगो नरकआ बेसेबा गोजानाव बेखौ मालाबा उल्लेख खालामानोखा मालाबा बर'नानोखा इसोरनि मानिनायाव नों बाथौ फुजि जिखुनु फुजि सोरगो आरो नरकआ बेसेबा गोजानाव दोनो बे सोरगो आरो नरकखौ इसोरखौ जुदि नों मानिदोंबा बे खाथियाव फैखायो मानो होनबा इसोरा बिनि थाखायसो जोंखौ बासायनो नागिरदों गोथार साफाजुआ हे गुरु हे गुरु हे गुरु हे गुरु माखौ मानो जों आखाइ खबो होनबा 33 कोटि प्रकृतिया नोंगौ आफा होननानै जोङो बेखौ आखाइ खबनाय जादों गोथार साफाजुआ सब फेथ फर्सुएट्स algorithm माने जोङो 33 कोटि प्रकृतिजोंनो सोलिदों नालाय जोंहा प्रकृतिया नों मा आं मा प्रकृति नोंनो प्रकृति आंनो बिदि आरो गोथार साफाजुआ so prema adoration and then when मानो होनबा प्रकृतिया बुंदों नोंबो इसोर सासेजों सोरजिजानाय आरो आंबो इसोर सासेजोंनो सोरजिजानाय बेखायनो नों मा आं मा होनदों आरो सायखं नों आं आरो आंआनो नों बिदिनो आरो मानो होनबा सायखं जायोबा प्रकृति जाबाय आरो महर जायोबा बे नों मानसि जाबाय बेखौ बुंदों आरो नों आरो आं मा बिदिनो आरो गोथार साफाजुआ supreme outside the mode system that he was told the memo rational याव होनदों इसोरा he was tolerous दंनाय माने साखानि मेगन आरो नोजोर आरो सोलेर आरो आथिं आखाइनि गासिबखौबो नोंखौ आं फोरोंबाय होनदों आरो नोंखौ आं फोरोंबाय नाथाय सोरगो आरो नरकनि आखलखौ आं नोंखौ सिनाखि होनो मोनाखै आरो नोंखौ फोरोङाखै Ashram मानो that's a behavior आरो बेयाव नों सोरगोनि थांनांगौ हाबाफारिया सानाव सृष्टि खालामनाय 33 कोटिनिया साननि let's see it how reason the word बेयाव नों सोरगोआव थांनायनि गासिबो 33 कोटि सृष्टिया साननि सृष्टि होनदों साननि सोरजिनाय आरो नरकआव थांनाय गासिबो हाबाफारिया हरनि उत्पन्न सोरजिनाय उत्पन्न होनदों हरनि उत्पन्न खालामनाय बे जाहैबाय मोदायनि बेखायनो जों हरखौ गियो नङाबा इसोरनि सोरजिनाय हरावबो जुदि इसोरा सोरजियोमोनब्ला सृष्टि खालामोनब्ला जों हरखौ गिनाय नङामोन बिदि बुंदों गोथार साफाजुआ बेखायनो मा होनदों so perhaps the behavior or touchable or a son आरोबाव आइ माहा आरो आफा आरो गुरुआ let's see what the reason जों मनुष्यनाव होनदों जों महर मोननाय मनुष्यनाव आरोबाव रिक्वेस्ट आरो माने गाबखबावदों हरनि दिनखौ उद्धार खालामना हो आइ होनना Ashram हरनि दिनखौ उद्धार खालामना हो आइ होनदों हरनि दिनखौ जेब्लासिम उद्धार खालामनानै होआ हरनि दिनखौ जेब्लासिम उद्धार खालामनानै जों आइ माहानो गथाया अब्ला बे संसारा गासिबो जोंनि जानो हाया खावसे मोदायनि खावसे जोंनि जानानै थानांगोन जेब्लाबो जेब्लासिम जोङो हरनि समखौ जों उद्धार खालामनानै गथाया बेखौ बुंदों गोथार साफाजुआ he beholds the pain and the worship the what होमबा जों माने एसेबां गिदिर जे जों उद्धार खालामना आरो गथायफिननो हायो माने जों एसेबां गिदिर ब्रान्ड दुवे जोंनि आखाइनि बे गासिबो इसोरा जोंनो 108 कोटि गुन नैबे आखायाव दंजोबो आरो जोंखौ बे संसारनि मोदायनि आरो गावनि सुबुतजों that's it the him जोंहा महरा मोनदों इसोर थानायनि सुबुत आरो जोंनि आखला जादों मोदाय थानायनि सुबुत Ashram the next about it is natural होनबा जोंहा सुबुता let's the heaven the worship
जोङो हरनि समखौबो उद्धार खालामनानै आइ माहा माहानो गथायोब्लासो हर आरो साना आइ आफानि जायोब्लासो गुरु साथामनि बे संसाराव आइ आफा आरो गुरु बिसोर साथामनि नामाव होब्लासो जोंहा बिन्दास बे संसारा जोंनि अब्ला दा चुवेदेन आव आरो सैथो जुगसिम बे जोंनि जाबाय अब्लासो बेखौ बुंदों ट्रान्सफार जिउआ Some have trusted him or trusted him our treason बेयाव होनदों let's see that अबे वर्स that मोदायखौबो सोर सोरजिनाय बेखौ होनदों आरो मोदायखौबो सोर सोरजिनाय मोदायखौबो आफायानो सोरजिदों बे गिबि मानसिमोन मोदाय जानाया दासि बे हेवन वाश बेखौ सोरजिनायनि उनाव दासि बे हेवन बे गावनो जे अहंकार गावनो जे अख्रा जाबाय नोंसोरखौ बेंथावि मानो होनबा बिसोर धरथियाव जेसेबां 33 कौटि सृष्टि खालामदों बेखौ नों बेंहैथों होननानै बेखौहाय let's do with the word देदेनो गावनि बायखोजोंनो बेखौहाय सृष्टि खालामदोंमोन जोनोम होदोंमोन थानसिदो बे धरथियावहाय बेंनो थाखाय नाथाय बियो बेङिनि आवगोलनो जाय बा पावार मोननायजों बे अहंकार जाबाय बे अहंकार मोदायना दा मानसिनावबो दं जे फेदेरे फिसाखौ फेदेरे बिमा बिफाया उनाव गावहा साननाय हनाय जायोबा अहंकार आरो मोदायनि महर दा लास्ट बे आउट दा जों मानसिया बे धरथियाव साफ्रामबो मोदायनि आखलावसो सोलिनाय जादों होनदों थारसाफा जिउआ So behavior of the common for great and of stupid them and who I have and bahander. Some ever watch and wonder. People go how Luminai and a gangma who create Guerama, Hamsikidin, and the nipple bounce in the winner. Manamba Biko, he dare. He said a dirt and a night came by, but a jam burgers in the gear. I think he should sit in a life between the Bahayam pipe. थैनो बाहाया अशान्तियावबो थानाय जेराव माने बियो लास्ट द वे जोंनो गोजोननायखौ लुबैयोबा बेबो इसोर सोरजिनायखाय अमर बियो जोंबो अमर नाथाय जोंनि थैनाय आरो थांनाया बेखौ थैनाय आरो थांनायाव जोंहा रुप लानांगौ मोनसे बेखायसो जों थैयो नाथाय बे थैयाबो थाङाबो अमर जानानै दंबा अमर जानानै दं बियो दा साव मोननाय बायदियै होमबा स क्रेबे दा वास्ट बिनो ओरैबायदि सुख आरो शान्ति नांगौ बे सुख आरो शान्तिखौ जों मानसिनाव नागिरो बियो ओमफ्राय जों सुख आरो शान्तिखौ मानसिनाव नागिरनायखायनो आरो जोंहा उल्टानो बेजों अशान्ति जाहैयो बे अशान्ति जानायाव बिनि अशान्तिखौ जोंसो लानांगौ जानायखायनो जोंहा इसोरखौ नागिरनांगौ जाहैयो The third suffer जिउआ some have the watch hidden and the word written now watch hidden and when the rest the have the watch the बिनि अहंकार lives the word सेनायाव he member watch इनि उनावसो धोरोम होननाय सोदोबा फैदों दिनदों बेसेबां अशान्ति खालामनायाव बे गोजोननायखौ नागिरनो जोंनि सायावनो गोजोननो नायनाव नाथाय बेक टु द हाउस बिनि अशान्तिया जोंनाव जि हाबबाय जोंखौ जि हमबाय थामादे आरो जोंहा इसोरनि खाथियाव शान्ति नागिरनानै खाराव माराव जेराव मेराव इसोर नागिरनांगौ जाहैबाय जोंहा ओमफ्राय बे खाराव माराव इसोर नागिरनायाव नों मा खालामबा गाव शान्ति मोनो जों अज्ञान खालामोबा जों पाप मावोबा गावहा शान्ति मोनो जोंनि सायाव शान्ति लायो बियो क्लेम द हाउस इन एभिडेन्स होमबा होनदों Some that ordain ओमफ्राय बाथौनि नोङो जोंथि अलंबार नोंसोर बेखौ जेबो मिथियामोन बिदि होनदों बे अलंबारा गासै बे अलंबार जायखौ जों नुहुरो बे जोंनि बे सोलेरनि मोनसे पावार बियो बे अलंबारा थार साफा जिउआ होनदों बैसोमुथिनिफ्राय दिनै मा होनदों गोदानै समायना होनदों नोङो दा हानि आत्मा पुर्णिमा मिथिबाय अनिफ्राय दै अन्थाइ अरनि आत्मा सान बेथारसफा जिउआ अनिफ्राय जोंनि मानसिनि बा तत्वनि आत्मा सोलेर देहा अलंबार जोंनि इसोरा मोनसे बे धरथियाव जेसेबां गाव महर होदों बिनि मोनफा मोनफा हाथरखि अलंबार गासिबो बे गोजौआव पावारखौ दोनदों जोंथिया एसु बेखौ बुंदों फार्स्टते हेभ द वर्शन एखायनो मोनाब्लिनि गासिबो पावारखौ बैखौ जोङो उद्धार खालामोब्लासो नैबे धरथियाव आरो पावारफुल जागोन गोथार साफा जिउआ Some have our worship our flesh come over the issue currently the bad our worship ओमफ्राय बेयाव होनदों जे can suffer heart heavy words at the region ओमफ्राय इसोरा बे मोदायखौ सोरजिनायनि उनाव temple to what बेथ' गासिबो मिथिबाय आंनि फर्मुलाखौ होनदों आरो गासिबो मिथिबाय आंनि फर्मुलाखौ मोनसे दंफां बिलाइनि सिङावबो आं
लेट्सिदो जिरायनानै आं लिटामो बादेट आरो बे संसारखौ फोसाबफिननो थाखाय आंनि बाइकखौ जाहानाय नङा बेखौ मिथिखादों होनदों बेनिखायनो हरसेला टावर डिनेस्टिक रिजन आरोबाव नोंखौ फोसाबफिननो फैनायाव जे आरोबाव 108 कौटि गुन नांफिनगौ जेला बेखायनो होनदों some फेकास नों बे हायाव दागाथों होननानै हायावबो बोलि होबाय तो गासैबो बे फैथावै गिलु बालुखौ होनायनि उनाव that's the bit इसोरा नुहुरबाय जे जोंनि आखायावनो बे गासैखौबो बे गुनखौ होनाय जादों होनदों बे नक्साखौ बेखायनोथ' बै समावहाय होनदों इसोरखौ आरो गुन मोननो थाखायथ' फैसा थाना बे आखाइनि सिनफोरखौ लानानैसो थ' फैसा थानांगौ जायोमोन बिदि होनदों आरो फोथार सफजुआ Sammy has to hear the words all of the time to do the gap over pin over treasure level pin over futurism बेखायनो he met water let water बिनि गेजेरावनो आरोबाव बुंबावबाय दा लथासे दै बेनिफ्राय माइरं गरबा सानाव हर दिनदों बेखायनो दा होनदों जे बे बाइकखौ मोनफाफा बानि होगाफा मोनसे उद्धार खालामगाफा बेबायदि खालामलांगासिनो दा बेखौ खालामो Sammy translates through a direction translated before the region बेयाव होनदों आरोना जोंखौ दा माने जों जुक्सादिबा स्टिलिफे फर्म अफ रिडिक्टिस रिजन दा नोंसोरो मोननै जुगाव सोलिबाय होनदों मोननै जुगाव माने मोननै जुगाव होननाया मोनदे प्राकृतिजोंबो मानसिजों एक जथायनानै जों सोलिबाय होनदों होमबा जोंहा मा खालामनाङा बेखौ दिनै खिथानो नायदों आरो प्राकृतिनिखौ जों मा सोलियोबा गाज्रि मोनो बिसोरो जोंखौ गोथार सफजुआ गोथार सफजुआ हे गुरु हे गुरु हे गुरु हे गुरु बेयाव होनदों नै होनदों आरो खोनासं होनदों नैसिमे बावबादार सदार थेमेबो वादारेजन नोंसोरनो नांगौ जोंखौ दंफां गैयाबा नोंसोर दै मोनलोंनाय नङामोन ना ओमफ्राय थेथि उदो नोंसिनि बैसोआ हिबाद्रेस ना देरगौमोन ना लेट्स से फरवार्ड रिजन माने ना देरगौमोन ना माबागौमोन होनदों आरो होनबा आम स्टुपिड आरो माने सोलायनाय नङामोन नों जों माबोरै होनोबा हयथ' नोंसोर बोराय महरै जोनोम जागौमोन बोराय महरैनो थैलांगौमोन बिदि आरो माने जोंनाव सेन फैनाय नङामोन बिदि होनदों आरो गावसोर गैयाबा आरो मा होनदों सेन्टिफोर ना नोङो फिथाइखौनो गोमोन मोनजागौमोन हयथ' नों गिदिरावनो ओरैनो बारगौमोन ओरैनो सेवलांगौमोन ओरैनो थायगौमोन बिदि आरो मोनसेबो महर मोनसे लानाय नङामोन आरो माने मानि थाखाय नों लस जायो दंफाङा जे गावसोर जोंनो बरदान होआबा जों माबायदि बेखौ खोन्थादो आरो नों मा मोनो मा मोना बिदि आरो ओमफ्राय होनदों सामथिक रिडो हाया जुदि नोंसोरखौ गोथां हाया गोथां नङामोनबा हाया गोथां दोनामोनबा नोंसोर बे हायाव गानो हानाय नङामोन होनदों आरो नोंसोर खुग्लुबलाबायगौमोन दंफाङाबो रज'नाय नङामोन खांगालाबायगौमोन माने बोगथामा गोहो होननाय बोगथामा बायदि बेहा मोनसे पावार दं बिमा जानायलाय जों बेखिनिखौ बियो जोंनो होदों पावारखौ बिदि आरोना थ' रिक्सा पे थाम सिकिउरिटि पे थाव बेफोर बायदिखौ नोंसोर होनो आरो मानसिजों सोलिनो जोंहा बिराद खस्थ' जाबाबो जों मानो इसिमखौ थादों मानो लेट्स नो वाइ मिथिनांगौ नों दिनै आरो मानो थादों हिनबायखौ जों मिथिगौ इसोरा सानसे फैगोन बेखायनो जों सहायनानै थादों बिदि होनदों आरो साफ्रि क्राइजों नों मिथिखागौ जों नों मिथिया मानसि नाथाय होनदों जेला इसोरा फैगोन जोंखौ खोन्था जोंखौ बुंनानै दोनखादों इसोरा नों मिथिया उन्दुबाय मिथिया नों जेबो मिथिया आरो मोनसे खोथाया बेनो जे लसा मानसि जानानै जेबो पावार आरो जेबो इसोरनि गुन जेबो मिथिया बे बिराद लस मानसिया नाथाय होनदों आरोना नाथाय इसोरा जोंखौ दायथ' होदों बेफोर गुनखौ आरो नोंसोरखौ फोजानाय बायदि आरो नोंसोरखौ मिथिहोनो थाखाय बिदि होनदों आरो बेखायनो होनदों सरप्राइज दिखेम नोंनि सोलेर मोनसे दं बियो बेसे पावार दं नोंनि थाखाय बेसे मुल्य दं बे मुल्यखौ नों मिथियाखैमोन दा होनदों आरो बेखायनो some trees at the David नोंनि थाखाय जों गोथां आरो जोंनि थाखाय नों गोथां come over he did it
बेनिफ्राय नों जेसेबां पावार बे जोंनि मोननाय होनदों आरो बिसोरो बिफांफ्रा होनदों ओमफ्राय so very not pure they hate दिनै इसोरा जोंखौ मोनसे बोसोन होबाय let's see right आरो नोंबो मिथिबाय जोंनिफ्रायसो नों महर मोनदों आरो नोंसिनिफ्रायसो जों गोथां बिदि आरो बेनिफ्राय बे मिथिनायजों लोगोसे दिनै नोंसोर आरोबाव मिथियो let's see what really they know नोंजों आंजों सोलिनायखौ बिदि होनदों some talks about elevate toward region 12था टाइमाव दै दालु जोंखौ होनदों आरो बिफाङा गोथार साफाजिवा मानो होनबा साननि दुंनाय पावारजों दैजों बांसिन बेसा खस्थ' मोनो होनदों 12था टाइमाव दै दालु होनदों बेनिफ्राय हासुनायाथ' मालाबा दंफां सायाव दा हासुदाखा हासुनो हासुखानाङा गुदियाव बिदि होनदों आरो उन्दै जा गिदिर जा बेखौ होनदों मानो होनबा sacred nation बयनिफ्राय बांसिन बिस जोंना मानसिनि हासुदै होनदों आरो बिस जायो होनदों आरो गावसोरखौ होनोबा same power station जुदि नोंसोर बे बिसखौ जुदि होयो जोंनो होनबा नोंसोरबो जोंनिफ्राय बिसखौ मोनफिनगोन बे नों सहायफिननाय जागोन बिदि होनदों आरो बेनिफ्राय साखाबद्रेजों आरो बेखौ गोरोन्थियावबो दै गुदुं दंफाङाव दागार बिदि होनदों आरो गोथार साफाजिवा ओमफ्राय दा same have for the next to regeneration नों जुदि रंजायै नोङो खुसियै जुदि जोंखौ अनोब्ला मोनाबिलियाव दै लुजायो बिदि आरो मोनाबिलियाव सानाव नङा फुङाव नङा बिदि आरो गोथार साफाजिवा ओमफ्राय दा साफावसि शेडर बिबुरासन नोङो न'खरनि मोनफ्रोमबोखौ मोनाबिलियाव आरो दैयाबो मा नोङो न'खराव मोनफ्रोमबोखौबो जुदि बिबार दंफाङाव जुदि दै लुयोबा रन्दैखौ मानो ओरैनो गारो नोंसोरलाय होनदों आरो रन्दैफोरखौ दंफां सायाव गारहरलाबाय नों जेरैनो मेरैनो नों रन्दैखौबो नों दंफाङाव अबा दंफाङावबो नों गारथार बिराद गिदिर बोर होयो होनदों आरो गोथार साफाजिवा जोंनि सोलिनायाव मोनफ्रोमबो जों जुदि टाइमै गुनै जुदि बाहायोबा जोंहा बेयाव जोंनावसो सिथाबबाय थायो गुनफोरा फिथाइफोरा बिदि आरो गोथार साफाजिवा ओमफ्राय होनदों सुखमि बिरियाजों नारुजा नों मानसि जाबाय बा थुथुनि नोंनाव मोनसेल' गुन नङा फिथाइनिबो गुन नांगौ बिबारनि गुन गासिबो दं नाथाय नोंसोर सोलिनानै बेखौनो जुदि इउज खालामोबा रोङोबा केमे वार्डस बेनो नोंसिना अमृता होनदों आरो बेनो नोंसिना अमृता होनदों मा होनदों फिथाइ जायोबा होनदों साबे हे फार्स्ट सिकिउरिटि द नेशन ट्रेड आरो बुंदों रागा जोंनानै दंफांखौ जोदलानाय आरो सौनायखौथ' दा खालाम जों बिदियाव बदला लायो बिदि होनदों आरो जों मानो बदला लायो So take it water. मानसिया हठाथैनो माबा मोनसे जायो बियो let's see wait what जानो जाया बे मोनसे खोथा थायो बाइक थायो जेनेबा मोनसे दंफां नोंखौ नोंनि जिउनि थाखाय नेबाय थाबाय बे नोंनि मोनसे साव नों मा मावबोनाय let's see बेखिनियावनो जमो नोंनि जिउखौ होनो आरो नोंनि देहाखौ नोंखौ सिनायनानै माने अकस्मात जोङो अबा जाहैदों घटनाया बेफोर गासैबो बिदियावहाय सन्देरो होनदों बेफोरनो बिदि होनदों आरो गोथार साफाजिवा ओमफ्राय दा साखि बायदि वाश again about side बिदि बर्थ्राइजों ओमफ्राय हाया होनदों आरो हाया ओमफ्राय actually that they have their horror story done हाया बुंदों जे the message that you done दे हायाथ' गासिबो मोजां आरो गाज्रि गासिबो गनायो जेबो नङा जेनेबा हासुनाय मानाय बेफोरखौ जेबो माबायाखै नाथाय सानजा आरो खोलाखै हासुनाङा जाहैबाय आरो सानजाखैहाय सान ओंखारोमोन बिखि हासुनाङा ओमफ्राय जोंना खोलाखै मानो होनोबा खोलाखै दा सान ओंखारसिगोन बिनि थाखायबो बिदि बुंदों आरो गोथार साफाजिवा ओमफ्राय होनदों kept the habit of steadiness are sure बेनिफ्राय होनदों जे नोंसोर साफ्राबोआ दिनैनिफ्राय मिथि होनदों आरो बुधबार खालि हा जावनाङा बे आंनि रिकुवेस्ट होनदों हाया मानो होनबा सानसे आफाया संसारावहाय माने लेट्स सी डिविजन दिनैहाय जोङो इसोरनि सृष्टियाव आरोबाव अमराव फैफिनगोन नालाय बे खान्थिया जोंहा टेक्सुट नाथाय बियो जे अमर थागोन बेखौ उनाव आरो बुंफिनगोन नाथाय दा समाव बेखौ जोङो फालिनि बुंनायलाय थ' बुधबारावहाय इसोरा फिथाइ सामथाइ दंफां लाइफां गासिबो महर होदों सामरिदा होननानै बेखायनो बे बुधबारखौ जोंहा जोनोम बाराय बायदि आरो होमबा दासुदुहाय हरिटेशन माने हा जावनाङा बेखौ बुंबाय आरो गोथार साफाजिवा बाथ्रा दे हान्स दे carry the words to return afforded
ओमफ्राय आरो हाया दिनै बुंबावबाय जे नोंसोर माबा मोनसे फबोबा अ आइ होननानैसो फब हायाव मानो होनबा love covers नों मा आं मा होननाया बेखौनो बुंदों फार्स्टआव मानो होनबा जों जेरै लुबैदों जों जेरै सोलिदों नोंनो आंनोबा नोङो एसे सोंनाय आरो मिथिनाया जोंहा थानांसिगोन गेजेरावनो बिदि होनदों आरो गोथार साफाजुआ ओमफ्राय होनदों साफे काउचार्स that have the most बिबार खानायफोरावथ' नोंसोरखौ फोरोंखादों जे माबानानैसो राव होनानैसो खा होननानै आरो थेवबो नोंसोरो मोनाबिलियावहाय नोंनि नेम मथेबा खाजायो बाखि ओरैनो दाखा बिदि होनदों आरो ओमफ्राय 12 राइटआव खायालाबासिनो एसे आगे फिसे खायो बिदि आरो गोथार साफाजुआ मानो होनबा सख्राबोनोरसन डेभिड वार्ड बेखौ दिनै मानो बुंदों होनबा आत्माया खाथियाव फैथारबाय बिदि बुंदों आत्माया खाथियाव फैथारबाय थ' जों बेफोरखौ गासैबो पालन खालामथ'नांगौ दसे बिदि होनदों गोथार साफाजुआ ओमफ्राय होनदों सामि थास्टिरिशन होनदों महाकालनि मोनसे बिराद गिदिर उत्पन्नआ दैयावहाय उत्पन्न बायदि सोमजिनो नागिरदों थ' नोंसोरो दैमा आरो दैसा बारोब्ला लासनायफोर अवायाफायसो गुरु गथाय होननानैसो बारो दैमा फिसाबाबो दालांफोरबाबो बेखौ बुंदों आरो सामे खादेरेस्टिनि हेव फार्ट मानो होनबा दालांफोराहाय सबसे जादा बे दालाङाव थाखोमायो मोदाया बिदि होनदों आरो ना ओमफ्राय दैसा बिदि आरो होमबा जों बेफोरखौ राव होनानै जुदि बाहायोब्ला सैथो जुगसिम बे हरनि उत्पन्नआ बिदिनो मोनफा मोनफा खारगोन बिदि होनदों आरो गोथार साफाजुआ बेखौ होनदों ओमफ्राय सेक्रेबो द वार्ड्स रिडिन ओमफ्राय होनदों लेट्स सी द वार्ड दैमा गाथोनफोरावहाय दैमाफोर बारनोसैबा नों टाइमखौ नाय राइट 12टायाव दालांफोरबो लासिवाट गाखोनो नाङा होनदों आरो नों गारि सालायदोंबा माबाबा 12टाखौ गोसोखांनो एसेबाबो आगे फिसे नों 1 मिनिट जेनेबा 12टा जाबाय 1 मिनिट एसेबाबो 12टा 1आव गाखोदो नों 12टा जायोबा बेफोरखौ थाला आरो एसे बिदि आरो होमबा जोंहा फैगौ समनि जा एक्सिडेन्ट बेफोरा उत्पन्न हरनिफोरा बेफोरो बारलांगोन जों बेखौ एसे फालियोब्लासो बिदि होनदों आरो गोथार साफाजुआ ओमफ्राय होनदों सामि हार्ट्स दा चिनाद रिलेशन आदा वर्ड रिजन ओंखाम संनायनि समखौ होनदों आरो दा मेथाव सोरथि दिउरिसा नों ओंखाम संनोसैब्ला होनदों आरो नों ओंखाम संनोसैबा अआइ होननानै सान आरो हाखौ खुलुमनानैसो माहेनदो आरो अदाब थौफोरखौ दांदो दे संनोसैबा संनायनि आवगोलनो बेखौ खालामनांगोन बिदिनो आरो गोथार साफाजुआ दामा came at the what should have been our plan at the way to what मोनब्रै जुगनि जों कानुनखौ मा फालिबोबाय जियानो जा माने जा दाजा फालिबोबाय नै दिनैहाय आइ आफा आरो इसोरनि कानुना गोदान हाबबाय दिनैनिफ्राय बिदि आरो जों माबोरै सोलिनांगौ माबोरैहाय मावनांगौ बिदि कर्मआव इसोर आइ आफा आरो इसोर गुरुनि सैथो जुगनि कर्मआव जों मावलाङोबा गावनो गाव जोंनि धन सम्पति गावनि गोसो आरो न'खरनि गासैबोआ जोंहा जथायगोन अब्लासो होनदों आरो गोथार साफाजुआ होनबानो so my house secret the now secret with revolution बेनिफ्राय होनदों बयहाबो टाइम थोजाथों नाजा जमायै न'खरावहाय ओंखामखौ जानो होनदों आरो होमबा मोजां होनदों आरो मानो होनबा धोन सम्पतिया एक्सा एक्सि मोनब्रै दिसा बारहुंखा बेफोरबायदि ओरै थाङा जमा जायो नोंनि बिदा बिनि बिदा गासैबो जों होनदों आरो गोथार साफाजुआ बेयाव होनदों somehow distribute an award बेयाव होनदों न'खरावहाय ओरैनो जोनोमखौ इसोरा हरा होनदों न'खरखौ सोरबा दैनि गुन सोरबा अरनि गुन सोरबा माइरंनि गुन सोरबा माइनि गुन सोरबा हानि गुन नैबेबायदि जथायनानैसो इसोरा न'खराव जोनोमखौ हरो होनदों जानला माला हरा होनदों बिदि आरो होमबा let's have a tourist the Bible जुदि न'खराव होदों अरजों आरो दैजों एसे जुदि माबा थायोबा बे न'खरा बिराद सिगिलु बालु जायो सैया खांगाल जोबलाङो जेबो बेबायदि जालाङो होनदों आरो बिदि होनदों आरो ओमफ्राय जुदि हामेशा ओमफ्राय बेयावनो जुदि मानसिया सोलिनो रोङोबाथ' बिरादसो मोजां होनो आरो बे मोननैखौ बिदि आरो गोथार साफाजुआ होमबा बेबायदिनो जोंनि खेथ्रआव दं बियो
जोंनि मानसिनि खेत्र मानसिनि गुन मानसिनि गासिबो बेफोर गासिबो जों मानो होनबा जोङो बाथौआव गोबांसिन गुन दं बेयाव मोजां आरो गाज्रि थ' जोङो मोजां आरो गाज्रिया सृष्टिजों जुदि सोलियोबा बाथौआ ओरैबायदि समायना ओमफ्राय उत्पन्नजों जुदि सोलियोबा जों बिराद गाज्रि जायो मानसिया मोदायनिफ्रायबो देरसिन गाज्रि जायो गोथार साफोरजों होमबा जोंखौ होनदों सायख'नानै जोंनि बाथि गुनखौनो उत्पन्नआव सोलिनांगौ ना सृष्टियाव सोलिनांगौ बेखौ होनदों होमबा जोङो नैबेफोर गासिबो नोंसोरनो जा गुन होदों बे सृष्टिनि सोलिनाय ओमफ्राय जों जा सोलिबोबाय बेखौ रावबो फोरोङाखै उत्पन्नआव जों ओरैनो सोलिबोबाय थाखायो दा ओमफ्राय बे उत्पन्नखौ सोलिनायखौ दानगारनोबा जोङो सृष्टिनिखौ सोलिनांगोन दा होमबा बेफोर गासिबो सृष्टिखौ जों सोलिनांगौ गोनां जायोबा बे मोदाया ओरैनो खारखानायखा उत्पन्ननि हरनिया बेखौ होनदों आरो गोथार इसोर आफा जिवा Some may have sacrificed to be Christian and have come up a great religion. Aniblase होनदों आरो aniblase बाख्रिनि गुना बाख्रिनि फैगोन गुलिनि गुना गुलि फैगोन सानजा सोनाब जेसेबां दिसानि गुन दं होमबासो नोंनि न'आवहाय जायगा लागोन That's a great oration आरो जोंनो बेखौनो नांगौ बिदिनो आरो गोथार साफा जिउआ Hamisha kindly return us so high arbitrary emotion. आरोबाव नोंसोरनो मोनसे गुन होनि आं होनदों आरोना जोंनि न'खरावहाय मा होयोबा मोजांसिन जागोन नोंनि न'खरनि मानसि बासिगोन आं दे एबारनिफ्राय होनदों आरो गोथार साफा Eshu Keep a mouth stay he with the word Temebo Batakat the better होमबा होनदों आरो जेनेबा न'खराथ' बेखौ माबोरै मोनखो होनोबा न'खराथ' मोनब्रै दिसाजों मोनब्रै उखुम थायो इन्जुर थायो होनदों आरो होमबा संसारनि बे संसार मुलुगखौ बेंनो थाखाय बे जोंनि मोनसे न' इसोरनि मोनसे न' जोंखौ दोननो थाखाय होमबा बेयावबो मोनब्रै दिसानि आरो गोजौ आरो गाहायाव बिमा दं गोजौआव बिफा दं आरो मोनब्रै दिसायाव गुरु बायदिनि दिसा बायदि जोंखौ बेंदों होनदों आरो होनोबा थाइसेदोबो होमबा दिसाखौ बेंनो थाखाय आं सासे गुरुखौ जुदि सायख'नानै दोनदोंब्ला माबोरैहाय जों बेखौ मोनगोन होननाया बेखौनो होनदों बे आंनि न'खर बायदि नोंसोरखौ दोननाय मोनसे बुहुम न'खराव साब्रै गुरुखौ दिसा मोनसे जुदि बेंनानै दोनदोंब्ला नोंनि न'खरावबो साफा फेमिलिया न'खराव लेट्स द गुरुदा मोजां आरो गाज्रि लेट्स द हावर्ड रिजन बेखौ सायख'ना होनाया बे नोंनि मोन्थाय बेखौ बुंदों आरो गोथार साफा जिउआ हे गुरु एसु How first time in the next to the Tamibo version Tamibo the dark tree the bed favori the beef salad the bag behind that So far the trade for the me fagaratia the rusha the nego the ocean brother बेफोर गासिखौबो नोंनि मोन्थाय बियो नों मोनखानांगौ बेखौ मोनोब्लासो श्रेष्ठ मानसिजों आरो अमर जुगखौ नों मोननो हागौसिया आरो ओमफ्राय लाथिबिद आरो बिदेन आरो बेयाव उत्पन्ननि जा हरनि मोदायनि लाथिजुमुट नोंनियाव जाय मोदायनि एसे खांजानायजों मोदायजों जोंहा एसे गुन लेप्सिदे मानसिया एसे बिनि उत्पन्ननि रागाबा उत्पन्न लासो खामायनाय बेथ'आ उत्पन्नबा जों माखौ सिरियो नंदों उत्पन्नआव जोंहा मा थायो रागा लस खालामनाय रायखोमानाय नायनो बानाय नांलायनाय बेरेखा बुंनाय हेब्रे बुंहरनाय दावराव दावसि गोबांसिन बेखौथ' जों ओरैनो जेनेरेल सोलिबाय थाखाथारो मानसिया खेमेबावा थ' जों बेखौ इसोरखौ मिथियोबा जों बेखौ गावखौनो गाव सायख'नो हायो बे नङाखि दिनैहाय सोरबा साधुना थागोन खाफाल नायदों गावनि भबिष्यत नायदों भबिष्यतखौ नों जुदि इसोरखौ मोननानै गावनो जुदि सोलिलांबाय थायोबा नोंनि भबिष्यतखौ नोंनो मिथिगोन जे आं मा मावबोदों बेखौ मावनानै आं मा फिथाइखौ आं मोनहैगोन नैबेखौ ओरैनो मानसिया मिथिखायो बे पावारा दंखायो नाथाय जों मानो बेखौ दिनै मिथिया सोरबा सासेनि हेल्पआव जोङो बेखौ मिथिनो थाखाय लाक्सादेरि नाजायो बेयो मा हेमेवट नों जेबो गैया लाथिख'था दाथि वार्डन नोंखौहाय होथेनानै दोनदों थ' बे होथेनायखौ नों गावखौनो सिनायथि होनानै दिनै जोंखौ श्रेष्ठ मानसियावहाय फज'नो नागिरदों फसंनो नागिरदों गोथार इसोर आफा जिवा लाथिबे हेबो दवासन
आरो जों साफ्रोमबो इसोरखौ मोननानै गावनि रागा होननाय बुस्थुखौ गावखौ दमायनाय गावखौ बुरखायफिननो हानायासो मोजांसिन मानसि बिदि आरो नों माखाय let's see the how should agree with the warden बे मोदायाबो नों जे रावखौबो जेबो आट्टा पाट्टा गैया माने don't care माने let's about what the me can award आंसो देरसिन आंनि जेबो आंनिफ्राय जेबो गैया आरो गावहा जेबो गैखायाबो बायलांबाय गब्लंबाय बेहा जेबो आंनि आंगो बुस्थु गैया बे अहंखारखा बे जेरैबो खालामलाङो होमबा नोंबो जुदि बिदि सोलियोबा मारै जागोन बिदि आरो दङ मानसियाव दङ थ' रिक्साबो हावेश नोङो मान लालाय एसे होनदों गावखौनो गाव नों मान लालाय माखौ मान ला मेगन इसोर होदों बे नखसायानो जोंनि रंखौ बासिबाय थायो साबे हेम मिथिगौना होनदों नोङो जा गोसोजों मावदों बे गोसोआ निराखार बे गोसो निराखारा बै उत्पन्न मोदायजों मोननायजों ओमफ्राय बे गासिबो सैथो मेगना सैथोखौ नुनानै गोसोखौ बुङो नों मानो बेखौबो बुङाखै रंखौलाय मानो दोनखोमाय थादों नै बेखौ थिनबाय थायो नाथाय गोसोआ बुङा नै बिदि होनोबा so cry to the ocean I may go watch ओमफ्राय जोंनि रागायाबो बिदिनो गोसोआव रागा जों बाहायजोबथारगोन होमबा मा जाखो बेलाय होमबा बे गोसोआ बे इसोरनि होनाय जोंनि सोलेराव जा इसोरनि होनाय देहा दं नक्सा दं बेनो बासिबाय थायो हाब नों बिदि मावनाङामोन हाब नों बिदि खालामनाङामोन नै बिदि बासिबाय थायो बियो बेखायनो रसाम आमस जोंनि मेगननि नोजोरनि सैथोखौ गोसोआव लाबो ओहो मावा आं रागा जोङा ओहो बिदि जाया नैबे साखाराव जों लाबोनांगोन होमबासो जों दबथायनांगोन गावखौनो गाव बिदि आरो लेट्स हाउसन दा मा बुंदों प्राकृतिया मोदायखौल' दाय होनो नाङा मोदायनि देरसिन नोङो रागा जोङोबा जुदि अनोबा नों बुजियोबा सबसे जादा मोजां नों दैनिफ्रायबो समायनासिन होनदों आरो होमबा नों गावखौनो बुजायनो हानाय हमथानो हानाय पावारा नों दंखायोबा इसेल' नों सान गावखौ बुरखाय हो आं बिदि खालामा आं बिदि नङा आं बिदि बुङा मानो होनबा let's become our station जोंनि सोलेरा हिमेन वाच अर दं मोनसे जोंनि राव अरखि बियो सावहरगोन बे डाइरेक्ट नाथाय बे नोंखौ लेक्स वाच इरिजन बियो निराखाराव सावहरगोन नोंनि गोसोआ जे मा खें मोननानै बेखौ गोसोआव थागोन लेफिया फार जोंनि आत्मा आरो गोसोखौ सावहरनाया जोंनि खुगानि राव बेफोरखौबो जोङो साबधान लानांगौ मानसि जायोबा जा गोबांसे मानसि जानानै सोलिनांगौबा he become a truth जुदि इसोरा जोंखौ बिदिनो लुबैदोंबा नोंहा बेजोंनो गोजोननाय नों बाहायल'लाय बे खुसिया नोंबो मोनगोन बिदि आरो थामा करेज मानो होनबा बे गासिबो जों सोलियो जाबायदि उत्पन्ननि गियानजों सोलियो बेफोर गासिबो जोंनि लस बियो होमबा जोंहा माया लस जादों जों बेखौ जेबो मिथिया आरो बेखौनो अजा बेजा खारबाय थागोन ओमफ्राय गावहा जे मा लस जादों गावनो जि मा लस खालामगासिनो नाथाय मायावबासो खालामबायो नाथाय जोङो श्रेष्ठ मानसि जानानै जोंनि गावनि बेक्ति बे सोलेरखौ मायाव बाहायनांगौ बेखौ बाहायाब्ला जोंहा बिराद लस जायो बिदि आरो Some about remember ocean मानो in the rain and the watch जोंनि बे सोलेरखौ इसोरा बाहाया मोदायासो बाहायदों हमना ला नों दिनै होनदों आरो मोदायासो बाहायदों होमबा नोङो मोदायनिफ्राय देरसिन जानानै नों गावखौ दबथाय आं रागा जोङा आं बिदि बुङा लेट्स वाचिं नों बेखौ नाजालाय बिदि बुंदों आरो स फार्स्ट स्टेप मानो होनदों नों उत्पन्न हरनि जों सोलियो नोंनि देहाखौ बाहायनो मानो नों नाय दुखु गोनां गासिबो खामानिखौ मावदोंबा उत्पन्नानो बियो जुदि इसोरनि सृष्टिनि साननिखौ मावदोंब्ला गासिबो नोंजों साफिगोन गासिबो नोंनि राहा बिगोन गासिबो नोंखौहाय लाक्सुबुरदे नोंनि सुगानो आलागसि जाखागोन आरो नों हारसिंबो सुख जागोन मालायाबो नोंजों साफानो सुख मोनगोन बिदि आरो होनबा बेखौ नोङो गावनो ट्राइ खालामनानै नायाबा गावनो जुदि बेबायदि महराव जिरायाबा नों सैथोआ मा असैथोआ मा सोरगोआ मा नरकआ मा आरो सुख आरो सान्तिखौ मा इसोरनाव खुलुमबाय थानो नागिरनो नों गावखौनो बदलाया बे श्रेष्ठ मानसिनि गुन जायो आरो गोथार साफाजुआ Some have a fast reason and a watch. Mandang some of what? Nungo. जोंहा आत्माखौ गावनि सोलेराव लेंहरनो थाखाय बरायनो थाखाय जों इसोरखौ मोनबाय ओमफ्राय गावनि आखलखौ बे संसाराव गोथाङाव थासान्दियाव गावखौ सुद्रायनांगौआ जोंहा गावनो गावनि गोसोखौ नोजोरखौ गोसोआव सोनानै माने नोजोरनि सैथोखौ गोसोआव माने लेक्सदि मेगननि नोजोरखौ गोसोनि नोजोरजों हरदो
गोसोनि मेगनजों गोसोनि सैथो मानो होनबा बे मेगना मालाबाबो असाय सैथोखौ मिथियो नंगौबा नंगौ बे बिबारा गुफुर बिबारनि गुफुरखौ सैथोखौ नुबाय दा थिग बेबायदिनो बे मेगना अरायबो सैथोखौ खिन्थायो बेखायनो बे मेगननि नोजोरजों बे नोजोर मेगनजों नाहरनांगौ जों अरायबो बिदि होनदों आरो होमबासो जों मोनफा मोनफाखौ बे जोंनि सोलेराव थानाय इसोरा होनाय सोलेरनि बा थत्त सोलेरनिया सैथोखौ मावोब्लासो जों श्रेष्ठ मानसि जानो हागौ बिदि होनदों आरो गोथार इसोर आफा जिवा हे गुरु Eshu. Come a child to remember what the living the mouth destiny be the region, time about tragic God, pay the number of fire the region. Bowing the ladder. Himem, Achidida, and the Kubungan and Chico Genebaneda, Maniki trotting a deeper power to marry Munuba in the ladder. ओमफ्राय लेसिदि बेखौ आं थांखिनानै सिखौ जे जेनेबा बेदर जानायखौ बेरना बेदर जानाङा बेदर गारदो आं बेखौ बुङा जायखिजाया जानाय जायैनि खेथ्रआवहाय बेफोर गासैबो बे श्रेष्ठ मानसिनि मोनसे लिसन हेप आउट दंफाङा जेनेबा मिरामिस बिबारा मिरामिस गासैबो प्राकृतियानो मिरामिस जाहैबाय ओमफ्राय बे गासैबो प्राकृति मिरामिसाव जों मानसिया गोलैयो बे आरो बे इसोरनि 33 कोटि गासैबो प्राकृतियाव जों मानसिया गोलैयो ओमफ्राय बे 33 कोटिनि गुनखौ लानोबा प्राकृतिया नोंनावहाय बजबनोबा नोंखौ लाफिनोबा बिसोरनो बिदि गोथार नांफिनगौ जाहैबाय बेखौ होनदों आरो मानो होनबा नों मिथिया होनदों नों मिथि सबसे ज्यादा मिरामिस जाग्राया पावारफुल जुनार दं मैदेरा बेदर जाया बेसे पावारफुल बियो that's what that's what बिदि आरो मोनफा मोनफा लासै मेहिबो वाट लासै वाट किन पावार बिदि होनदों आरो होनबानो नसुबहिम आट्रेसदा रेडिनेमे फरवार्ड होनबानो साहियाबाव सुशयानो देन शुड एलिभिडरेन पावार दे होनबानो बेदर जानायनिखौहाय नों बेदर जाया मा गुना हातायो दिमागनि मेलेमनि जा पावार साननि पावार बे हाति माने बेखौ खाटायलाङो माने खाटायो ओमफ्राय मेगननि पावार बे खाटायो होनदों मेगननि पावारा मानो जों खावरदों लेफ्ट आवरदों मेगननि पावारा जाहैदों जों नायबाय थानायनि पावारखौ बिदिखौ बुङाखै बेबो मोनसे आरो मोनसे गावनि मोनसे गुन दं होनदों बे गुनाबो पावार माने खमि होनदों बेनिफ्राय सेक्सुवेल आरो हां लानायनि बिखानि मोनसे दङ बिनि पावार बेबो खमियो बेखौ होनदों सिम्पली डेन्सिटिखौ मिथियो होमबा गासैबो जोंनि देहाया नांगौआ प्राकृतिनि जेसेबां जोंनो होदों बेजोंसो जोंहा फायदा जायो बिदि होनदों आरो होनदों सो प्राइस दिकिम आट्रेचामाव रिशन बेनिफ्राय होनदों लेहास्टिकिदा गोबांसो दंबावो आरोबाव लेपियानो टेस्ट वेटा क्रिजेनेबल बेखायनो होनदों जे जेसेबां समसिम दे लेसिवादे जा जेबो नङा जेसेबां समसिम ओमफ्राय जि समनिफ्रायहाय मालाय बिदाय दङ नोंसोरबो नागारनो हाखागोनखा बे नङा कि दिनै बानि होबाय एकदम जाथारला नाजाथारनोसै आङो माबा बानि होबाय नालाय होननानै बिदि नङा जाया हादों हाबाय जाया हानायफोरा जाफिननाङा जाय हायाखै सम दङ गोसोसो बेयाव हमथानायनि रावबो खोथा गैया नाथाय बेखौनोल' होनो जे नोंसोर बेदर जायो भिटामिन जायो जा नाथाय बेखौल' बादा होयो जे जौखौ हले एसे नाजा आरो गोथार साफा जौआ बिरादसै मानो होनबा जौ होनोबा जोंहा सोलेरखौ एकदम एसेल' मोनथारो बेदर जाबा जे दानो थैगोन बे नङा नाथाय बे मोनसे पावारसो ओमफ्राय सोलेरा जौआ हले गोथां गोथै बुथारनाय गोथां गोथै नों नांगौबा नागिरफिनबा मोनफिना जोंहा सोलेरखौ बिनिखायनो बेफोरनिफ्राय एसे नाजा आरो गोथार साफा जौआ हे गुरु एशु दा आत्मानि सम आरो एकदम उलट पलटनि सम गोजौनि रक्षा बेहेर बेनिफ्राय होनदों गोजौनि नक्साया गासिबो चेन्ज जाजोबसिगोन होनदों गोजौआ अख्राङाव सान हाथरखि आरो पुर्णिमा बेफोर जेसेबां दं गोजौ नक्साया सेस सोलायजोबसिगोन ओमफ्राय जेला गोजौनि नक्साया सोलायजोबनायनि उनाव नैबे प्राकृतिया सोलायबोसिगोन बिदि होनदों आरो बे नंगौ होनदों आरो ओमफ्राय गासुवाहान आबिहेव बेथ' मालाय प्राकृति आरो 33 कोटि इसोरनि प्राकृतिया बेफोर मावलांगोन नाथाय जोंहा मारै सेन्स जानांगौ जोंथ' मिथिनाय नङा दा
ओमफ्राय बिसोर सोलायबा जोंहाबो सोलायखाथारनांगौ नङाबा जों सोलिनो रोंनाय नङा ओरै थांनांगौ ओरै थांफ्रांगोन फाग्ला फाग्लि बायदि जाजोबगोन मानो होनबा बिसिनि कानुना बेलेग जासिगोन होमबा बिसिनि कानुनाव जों थायो जों जुदि बिसिनि कानुना सोलायोबा जों जुदि आनला मानला जायोबा लेखि वार्ड जानाय नङा बेनिखायनो एडभान्स जोंखौ नैबेफोरखौ गावसिनि सोलायनांगौ संसारजों नक्सा सोलायनांगौ संसारजों जोंनो गियान एडभान्स होखानाया आरो बेखायनो होनदों खोथाफ्राबो जिउआ So Christ in him or trusted him or righteous Allah worshiped. होमबा होनदों आरो मानसिखौ जेनेबा सैथो जुगाव मारैहाय मा बेलाय माबोरै फैगोन माबोरै बिदि खोथा नङा मालाय इसोरा गासिबो सोलायनांगौ सोलायगाजोबगोन नोंनि बुंनायजों मा आंनि साननायजों मा बेबायदि आरोना थ' जानो दा वाच एडिशन बेखायनो इसोर आरो प्रकृतिनि बुंनांगौ हाबाफारिया बेनो जे जों सोलायनोसै नोंसोरबो सोलाय बेखौ जोंनो खिन्थादों आरो होनदों The third Safajuwa